मानसि बोरायलायनो खुलायखोलाय सोर फैखोब्रा एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए फैदो दे हेलौ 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 नै रावबो गैयालै फेसिल बिहरनोसैमोन माने फेसिल बिहरदोंमोन आं लाइक डान थेंक यू सो माच लाइक डान होनायनि थाखाय मानसि सावनायखौ नाहरना बानायनाय मानसि सावनायखौ आरोना आं नों खोन्थानो नाय र' दे केमेरा सेफोर जादों होदो दे ना मानसि सावनाय नाम्बार र' नै नुदों ना नै मानसि सावनाय जरा सावदों गारि नुदों आरो मानसि सावनाया सोर सोर दं एवरीवन नोंथांमोना नुहरबानो जाबाय लामाजों लामा नुना खिथुनाव बेनो जोंनिल' आरोना उनु अके हायाखै अखा हायाखै नामा अखा गैया सोर फैखो जोंना दोषी हाय ब्रो दोषी हाय मोस्ट वेलकम जो मेरे से नया है ना प्लीज मेरा एलबी में मतलब मुझे सब करके लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आप सभी को बैक देगा मतलब मेरा वीडियो वॉच करके इसके बाद गोथारे बाय नामा दाना गोथैबारि नामा गोथैबारि खोन्थाहरनाया ओमफ्राय डेन्जार अखा आरो डेन्जार अखा खोरोमदों अके उनु जोंनिखिबो एसे बोथोरा बेलेग जादों सामथिं हेलो अंबिका हेलो अंबिका हेलो मोस्ट वेलकम जो मेरे से नया है ना मेरा वीडियो में मतलब वीडियो वॉच करके कमेंट करके जा मैं सभी को बैक देगा और इसके बाद क्या बोला आप कहाँ से हो बोला जिसे ने मैं आसाम से हूँ और इसके बाद सुबह ने लाइक डाउन थैंक यू सो मच सुबह दीदी लाइक देने के लिए थैंक यू सो मच सुबह थैंक यू हेलो लाइक डाउन थैंक यू सो मच भाई कैसे हो मैं ठीक हूँ सुबह दीदी और आप कैसे बोलो लाइक डाउन थैंक यू सो मच सुबह दीदी और इसके बाद वेयर आर यू फ्रॉम मैं आसाम से आई एम फ्रॉम आसाम इंडिया इसके बाद नाब्ला टेपान्डार ना अके उनु गोजाननाय थाबाय नोंखौ नुनानै गोजोननाय थाबाय नोंखौ अके थैंक यू सो मच बेनिफ्राय दे मन' जाया नाब्ला जासिगोन बुंनाया दाना अके दिसनिबोला लाइक डान थैंक यू सो मच सनालि मोस्ट वेलकम थैंक यू सो मच बोराय जाजोब्बाय आज कैसे मौसम है भाई आज का मौसम है ना पूरा ठीक है देखो मैं मतलब थोड़ा कैनल में हूँ मैं देखो हाफ पैंट पहन के मैं कैनल में बैठ रहा हूँ मतलब आज का मौसम है ना बहुत अच्छा है मतलब इतना गर्म था अभी थोड़ा मतलब मौसम चेंज हो गया वो साइड ना हम लोग का गांव से मतलब एक इंसान मर गया वो जला रहा है देखो ना उस साइड में मैं देखा रहा हूँ मर गया मतलब एक बुढ़ी है मतलब बुढ़ी था मतलब पूरा दारू पीता था रोज दारू पीता था मतलब दारू पी के मर गया मतलब इसके बाद थैंक यू सो मच कमेन्ट थालांजोबमादों आज कैसे मोसा आच्छा नों माथो हिंसाम थारना आं हिंसाम नङा बय हिंसाम मैं हिंसाम नहीं हूँ एकदम बड़े सिंगल हिंसाम होने से एक भी गर्लफ्रेंड नहीं मिलता है मैं और कैसे हिंसाम होगा हेलो मोरा लाइक थैंक यू सो मच संपाली थैंक यू सो मच मोस्ट वेलकम एवरीवन सभी को मोस्ट वेलकम अच्छा है बोल रहा ओए माथो
ओइ माथो नोंखौ गेन्द्राद्रा सोनो अबाव गेन्द्राद्रा उदै गैया आंहा उदै गैयाना गेन्द्रा नङा आं रान्थेंसो मबाइलावसो गिदिर नुयो जोबोद समायनाथार माथो आसोला नारा थेंक इउ सो माच मन'जा जासिगोन बुंनाया दाबो जाया गैयालै मन'जायाबो जानो ब्यूटीफुल प्लेस थैंक यू सो मच और एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए और जो मेरे से नया है ना मेरा लॉन्ग वीडियो वॉच करके कमेंट करके जाओ मैं सभी को बैक दे देगा ब्यूटीफुल प्लेस बोला है अच्छा मतलब हम लोग का ना सुबह दीदी देखो मैं आपको भूटान दिखा रहा हूँ सुबह दीदी हम लोग का घर है ना वो पहाड़ है ना वो साइड में भूटान होता है भूटान और जंगल को पार करके मतलब 3 किलोमीटर जाना पड़ेगा 3 किलोमीटर जाएगा तो भूटान मिलेगा उस साइड में 3 किलोमीटर भूटान और वो साइड में मतलब इस साइड में जाएगा ना 20 किलोमीटर 20 किलोमीटर जाएगा ना तो अरुणाचल बॉर्डर और वो साइड में जाएगा ना वो साइड में जाएगा ना कम से कम बहुत इस साइड में बांग्ला से होता है बांग्लादेश जाएगा इस साइड में जाएगा तो बांग्लादेश चाइना बॉर्डर उस साइड में होगा वो साइड में चाइना बॉर्डर मतलब इस साइड में चाइना बॉर्डर जाना पड़ेगा कम से कम मतलब ऐसा ही मतलब 150 ऐसा किलोमीटर होगा चाइना बॉर्डर संजित मा गानग्रा यूट्यूबर संजित ना गन्थङा आदा थावनाय बायदि खालै गन्थङा ओमफ्राय समाज माबा सोलायनांनो सोर माबा बिनला जोबथारबायलै आंखो रको एक मिनिट दसथु ओमफ्राय बोराय रायथारलै आंनि ओमफ्राय सल्दि थेंक इउ सो माच थाग्ला थेंक इउ सो माच अनु थेफासो बियो गेन्द्रा नङा अके आं थेग्ला हाय नों ओ बर्डार है क्या हाँ सुबु बर्डार है ओमफ्राय अनामिका लाइक डान थेंक इउ सो माच आदा सना आंनि दादा संसार थेंक इउ सो माच संसार आंखौ नायनो होनदोंमोन आं नैलै रां खोख्रोसो आं मबाइलावसो एसे गिदिर होनदों आरोना मोगथाङाव फिसासासो आरोना आङो बेनिफ्राय थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच गुड इवनिं एवरीवन गुड इवनिं अभी देखो धान का खेती करेगा अभी देखो हाल मार दिया मतलब हालौजोब्बाय आरोना नै हालौजोब्बाय आरोना जोंना नै मागोनि दाख्लै बय फिकिन जानाया नैनोमोन आरोना नै फिकिन जादों जोंनिनो ओमफ्राय आं जिरायग्रा जायगानि आरोना नै कालपारा आरोना नै जोंनाव नै कालपारा आरोना बेक साइड केमेरा कालपारा आरोना नै आं जिरायनानै थायो आरोना नै कालपारा रावबो मानसि गैया आरोना नै हा ओरै गोजा आरोना केन्देल आरोना इयो ओमफ्राय नै इसके बाद कमेंट कीजिए 8 लाख डान थैंक यू सो मच मिनी सोरां थैंक यू सो मच अनन थैंक यू सालदे ओके सालथे मोजां जानाय मोन हे नारा ओके थाख्ला मोजां जानाय ओके ओमफ्राय जोंनाव अनन आदा नोंनि हाइटआव भिडिअ हो नों हालेवनाय आंना हा गैयालै ब्र गैजारो इसां ओमफ्राय आब' अनामिका मा खालामदों होनदों आं नोंनिखौ नायनो थांबाय दाना आं नानिखौ लायनो थांबाय अके लायनो थांबाय मासे मोजांलै आदा काबेल जायगाया ना अके अनामिका अन सुबुनि अन थेंक इउ सो माच रायनायखौलै आं नोंनिखौ लायनो थांबाय अके इसा गैया जाबावबाय गैया नंमारगौ नै जानुवा बायलालासो नै नुबायना जानुवा बायलालासो चाइनानि नामा बेलेगा जायलायनो चाइनानिया
Hello, my Christian. Ini bela lah serna, sampai mana bunda serna, sampai जमाव भाई हो जाती हो आप जमाव भाई को जानता है जमाव हाँ जमाव को जानता है आं जिरायना काबिल ओके जोंनाव बबाव बेरायखोरा नै गामिनियावनो बाय बी आसाम सी वाटसा हाँ क्या देखा दिया दारू खाम्बा दारू संसारा मादों आदा दारिखौ एसे रोजा खालाम दारि सिनबायलै नै रायजाबाय थायोलै दारि सिननायनि बिबारा समब्राय आंखौ बेनिफ्राय बाजैलै अ बाजै माथो सुखुवा मोनथारबाय दीपा हेलो मैक्सेल बोल रहा हेलो एवरीवन गरम बहुत गरम ना ओइ जेराव थांला दा नोङो जेराव थांला खानजा ओइ खाना फैनो खिनलाव थेंक इउ सो माच अबावथो मालाय सनजित हाय लाइक डान थेंक इउ सो माच रुनिमा ओमफ्राय सनालिया अनामिका आब' होनदों सुब अनन थेंक इउ सो माच केनाडा कार्तिक एस हेलो कार्तिक एस बाय आप जायदा हिलेटेड हो गया ओ संजीत की खबर मोर खबर ভাল और तुम्हार बोलो की खबर बेनिफ्राय जाम्बिसो दारि सिनो होग्राया दारि सिनाबा समाया अके रुनिमा सा खाबाय संजीतना खेबसे सा मैं सा नाखाय तुम बहुत वास दिन है हो इलिटेड यादा हो हाँ इलिटेड थैंक यू सो मच और जो मेरे से नया है ना मैं सभी को बैक दे देगा और मेरा वीडियो देखे मुझे कमेंट करके रखो सब करके मैं सभी को बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों किसी को टेंशन लेना नहीं चाहिए टेंशन देना है किसी को मैं संजीत तुम्हार वीडियो इतिया दिसु सपोर्ट ओके रुनिमा हाय दीपी गुड मर्निं दीपा गुड मर्निं बोला रुनिमा नन भाइराल संगिमा मोजां फराय दादा मोजां फरायबा सौगोन आरोना सनालि आं माबा जारि खानांगौनोलै जारि नायदां माने सबजि जारियाव दङ इफोर नामा लोगोफोरनि जारि सबजि मतलब जारि खानांगौनोलै बाला रायजागासिनो नट प्रब्लेम इदा की कोरियासु दीपाली बोल रहा है दीपाली बोला गुड मॉर्निंग मैक्सेल मा जादों एभ्रिवान गाइस नै लोगोफोर फानलु सिब्रनाय मा नै फानलु सिब्र ओमफ्राय मासे मावथिलै आंना बिदाया नारा मावथिलै रायजायोलै न'आव बिमाजों मिथिबायना बिब'आ बिराद रायो नै जोंना बिब'आ बिराद रायो मावथि नङाबा जायाना रायो बिरादनो जारि खानो थिनदों नै ओमफ्राय दीपा बोलाय आसु ओके दीपाली गुड इभिनिं एभ्रिवान गाइस रायनानै दानो सिदा खालामखायाबालाय देनां हिनजाव मोनबा ओमफ्राय हिनजावफ्रा आंनि खोथा मानियाब्ला माने हिनजावफ्रा खारगोन माथो नैखौ बेबायदिनो हेल्प खालामनांगौ आदा नामदारना अके माबा सुख्लि फिथाइ नायनो होदोंमोन नामा संसारा ओमफ्राय मेक्सेल तुमार घर कोट मेक्सेलाव घर टु आमार उदालगुरि डिस्ट्रिक्टते परे र' सुख्लि फिथाइ नायनो होदोंमोन सुख्लि फिथाइखौ नायना र' सुख्लि फिथाइ
नै नै नुबायना नुवाखै नै र' फानलु सिब्र आंनो लाना फै फानलु सिब्र माबाखौ दासो थांदों आंनो मोनजायाखै न'आव आंबो बिराद हेल्प खालामो नै नै सुख्लि फिथाइ नायनाय नायबाय नामा नै नाय बारा मोजां सिनायाखैथाय नै नुबायना संसार ब्र सुख्लि फिथाइ नै जोंना सैमा कले salam salam Mor Udalguri itia Guwahati asu Dipali tumar gor kot bolrai ओमफ्राय संसारा मादो औ आदा नुदों दारना सनजित की करि आसु दीपाली मैं अलप काम कर रे जंगलर सब्जी बिचार आसु मैं खर जंगलर सब्जी बिचार बायदि आसे न दुपाय खर काम ना करले गाले करे जाबाय गैला मा खाबावनांगौ माखौ गैला everyone guys कौन प्लीज कमेंट कीजिए सिंगल लाइफ देखो हम लोग का घर ये हम लोग का घर है आंखौ लांफै आदा नोंसिनाव दाना ओके मोर घर डिब्रूगढ़ दीपा का घर डिब्रूगढ़ में अच्छा डिब्रूगढ़ अच्छा मैं डिब्रूगढ़ कभी जिंदगी में नहीं गया रे जाएगा मतलब बाद में ओके एग्जाम जोबना न'आव थांसिगोन आरो माला एग्जाम जोबगोन सनालि खारबाय नामा खारबायलै सनालि मोनानाव थाया खानसेयाव गोलाव मोनो आं मिथिलालै ओमफ्राय सुबु ने अनन थैंक यू सो मच सुबु अनरायनाय के लिए सुबु थैंक यू सो मच अनरायनाय के लिए everyone guys please जुननि 6आव जोबगोन आदा आन्दारा अके जुननि 6आव आरोना अके ओमफ्राय सनजित আহিবা डिब्रुगढ़ ओके डिब्रुगढ़ जाम ओइ डिब्रुगढ़ मैं किबा चाम र ओइ किबा जाम र मैं बिसि एसामिस नाजाने रे हिन्दी जाने मैं आदा बाथौखौ देखायनो आरोना ओइ ब्र आं बाहेरायाव ओंखारबोबाय न'आव गैला आरोना दायो आई एम मुझे मतलब एसामिस इतना ज़्यादा मतलब बोलने के लिए नहीं आता है क्योंकि मैं ज़्यादा हिंदी बात बोलता हूँ सनजित तुम्हार घर कौन कौन আছে আমার ঘর এতিয়া মই और मोर भाईटी और मैं भाईटी मैं मतलब क्या बोलेगा मेरा मामी है और मैं हूँ और मेरा भाई है और 2 सिस्टर मतलब 2 दीदी था मतलब 2 दीदी में दीदी भी शादी हो गया और शादी अभी मतलब घर में मतलब घूमने के लिए आया है बड़ा दीदी वो इतना ही मेरा घर में फैमिली मिक्सल ने ऑन थैंक यू सो मच दीपा आपका घर में कौन है माय विलेज ओं मानो माबा जारिसो खागासिनो दङ दिलै बर' जारियानो बयलार लायनो होनदों लायबाय दां होनबालाय मिथिया माले जाऊंगा संजीत भाई को डिब्रूगढ़ ना ओके डिब्रूगढ़ जरूर जाएगा डिब्रूगढ़ जाने की बात मतलब भूल मत जाना वो आया है इसको ड्रॉप करना ये करना मतलब भूल मत जाओ घूमने के लिए जरूर जाएगा लाइक डन मिक्सल थैंक यू सो मच तुम हिंदी में बोलो मुझे समझ में आएगा ओके आदा बबे खन्द'आव नङा नोंसिना दाना मा होनना बुंगोन
बड'फा उपेन्द्रनाथ पार्क बड'फा उपेन्द्रनाथनि पार्क नुबायना पार्कनि साहा फैनांगौ माने एकदमबारे उदालगुरी में मतलब उदालगुरी में सबसे पुराना एचपी पेट्रोल पंप का मतलब साहा नॉर्थ में आना चाहिए। ऑन थैंक यू सो मच। ओ अच्छा अच्छा ना संसारा लाफा नङा इ फैफायोसो फैफायो गावनो या थांदोंमोन नोङो फैबाय आं मिथियाखैनोमोनलै दा थाङासै आङो लेङाखै माथो गामियाव आथुर उथुर ने माबायदियामोनब्रा बियो नालाय बियो इनाव हौवाया रतन बिदालै गाजा गारि लाग्राया हिमालय लाग्राया लुकडाउन संजय थैंक यू सो मच लाइक डाउन देने के लिए आप लोग का चक्कर देखो लाइक डाउन थैंक यू सो मच हाय एवरीबॉडी हाय हाय माउसलाय माइलाय बेसेबां लाखैलाय ओइ सावथालनि गारा 300 लाखिजोब्बायनो गासिबो थानाय थानायनि ओमफ्राय सोरनाव लाखिदों ओइ माइखि बाजारनि गेरेन्टि दंना गैयानो गेरेन्टि गैगोला मा लाखिनांगौ दखानाव लाबोन दखानाव बायनांगौ हिर' नुदों दे लाइक दान सनजित मा खालामदों नैलै माबा मा होनना बुंगोन जोंना बिबारि आंखौ नायना लाखा गिर्जा लांना लाङा जारि रोसि नायदों जारि नागिरदोंमोन आङो रायजायोब्रा न'आव जारि नागिराबाबो मा होनो बिबारि जारि नागिरदों बिबारि जारि मा खालामनो रायजायो ओमफ्राय मा खालामदों होनदों जारि नागिरदोंलै जारि नागिरदों जारि इनिफ्राय जोंना मा होनना बुंखो सनजित मा को देखाव नहीं माँ को नहीं दिखाएगा रे माँ को नहीं दिखाएगा इनिफ्राय मेरा एग्जाम खत्म होने के बाद मैं आपका घर लेके जाना मुझे भाई ओके ओके टाइम आएगा ओमफ्राय अबेयाव लाय थांलाय बन्द' खालामलाय गोबाव नेयो खस्थ' जायो ओमफ्राय खम गोजा ए थुजायो आरो ना इजों ने सानहरजों मादि साजन तूने क्यों धोखा दिया अरे बन्द' खालामनांगोन जोङालाय क्रिक्सो ने बियो आं बायोसो इदिखो
साननानै जों थिगाबायनांगौ है दावरावलाय जोंहा न'खरा बाय आङो आयदै गिसिबालाय ब्रा आंनालाय बेनिफ्राय आच्छा किउ बोला बाद में देखाएगा इसका मिक्सेल बहा खारजोबखो आंनाव थायालै मिक्सेल आंनावबो थाया मानसिफ्रा ओरैबायदि मानसिफ्रा आं बेखौनो रावनावबो थाला दाना ओमफ्राय जोंना मा बुंखो सटा अनजित भाया काहा गाया बे सटा अनजितआ न'आव थायालै ओंखाम जानोबाल' फैयो मिथियोना ओंखाम जानोबाल' फैयो आरोना बे न'आव थाया न' मोनाखै मालाबा न'आव मोना आरोना ओरैबायदि डेन्जार इयो मिथियोना न'आव थाया इयो न'आव मालाबा मोनाखै आंबो उन्दुबाय गान्दुलांसै र' ओमफ्राय एभ्रिवान कमेन्ट खालामदो नैलै जोंना बायला बुलाथारखौनो लाजियो आं आलासिलाफोरनो आरोना ओमफ्राय क्या गाना गाया हाँ मतलब मैं गाना गाता हूँ सुनो ना क्लासिकल म्यूजिक में मैं थर्ड ईयर कंप्लीट किया था इसलिए मुझे गाना गाने के लिए आता है नोंनि अनगा थानो हागोन नामा ये कैमरा स्टैंड लगाता हूँ मेरे को अभी कमेंट खालामना होदे सोर दङ एभ्रिवान उपका रूम थोड़ा दिखाओ नहीं मेरा रूम एकदम बायला बुलाले एकदम मेरा रूम बिका रही है मैं इसलिए शर्म लगता है रे शर्म लगता है हम लोग का मतलब गरीबी फैमिली से बिलोंग करता हूँ ना इसलिए मुझे शर्म लगता हो दिखाने के लिए आयु नै मा बिदि बोराय जाथारबाय आरो ना आं नै न'आव मानसिना लाहार एकदम फांफुटार ना हम लोगाखर ओमफ्राय मा नाम गो जोर से गाओ मैं जोर से गाता हूँ सबका नाम मैं जोर से गाता हूँ मतलब अभी मतलब गाने के लिए थोड़ा ये लग रहा है सुमिसाले जना मा होनो मेक्सेल अननो सुमिसाले अननो थेंक यू सो माच थैंक यू सो मच खासी हो रहा है ना इधर मतलब खासी हो रहा है इसलिए नहीं तो मैं रोज गाना गाता हूँ मैं खासी हो रहा है अभी सिमाङाव नों आंजों मानो फैया सुमित साल्टे गुड मर्निं नाम दारना नै सुमित साल्टे गुड मर्निं नाम दारना ओमफ्राय जोंना आदाया अनन थेंक यू सो मच अनन थेंक यू सो मच कौन सा गाना गाना है बोलो कौन सा गाना गाना है बोलो सर बबाव गुड मर्निं नु लाइक होनफ्लांलाबायबायलां होनफ्लांलाबायबाय आरोना बबाव गुड मर्निं नुखोथाय इभिनिं खौनो होनलै इभिनिं साल्टे मा खबर नावदारना अके साल्टे इभिनिं मोजां गासिबो जं बेनिफ्राय बोरै खबर सिनांगोन दा माथो दाबो इरा थाथ'बाय थादोलै मानसि सावनाय होनामा लोगोफोरनि एभ्रिवान गाइस कमेंट ओमफ्राय अरिजीत सिंह का गाओ अभी मतलब 2 मिनट के बाद गाएगा मैं अभी मतलब क्या बोलेगा मैं बोला था ना मतलब आदा गामिनि उदालगुरि थांनाय जाबा थांगोन आं दाना
लुटु लुटुपुतु नै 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 अरजों नायनो ना सावगासिनो दं नै गामियाव अर सावनाय दा नै मानसि सावगासिनो आरो ना मतलब मर गया था अभी जला रहा है देखो बाय बाय मैं भी एलबी करूँगा ओके आपका थैंक यू सो मच मैं एलबी बंद करने के बाद सुबह में आपका एलबी में जाएगा बस साल्थे नाम डरना ओके सुबह थैंक यू सो मच सुबह ओके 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 थैंक यू ओके नालाय नै अर सावगासिनो दङ साइलि बाजैया बोरो सालथे साइलि बाजैया एलबि होदोंलै सालथे एलबि होलाबायदों फाल्थु एलबि होदों साइलि बाजैया गोसोआव नों नेरे नेरे गानि एभ्रिवान रावबो गैया खोला आसरितलै मानसिफोरानो फैबांला माथो आं दिनै सोर सोरनाव गिदिंदोंमोन ना आंनाव दिनै 0.5% आं भिडिअ नायना होजोबदों दिनै मानसिफोरनो गारना सालथे एलबि होदों सालथे ओं एलबि होदों सालथे मा बुंनो सिमाङाव नों आंजों मानो फैया निरेगानि नानि निरेगानि आदा गाबोन हरिसिंगा थांगोन ओमफ्राय उदालगुरि थांनाय जाबा थांगोन दाना अके गाबोन आं सोलाबनाय नंलालाय ओमफ्राय गाबोन आं माबा मा होनो खामानि दं ना दारना नायनोसै गाबोन मा जायोथाय माबायाव मा होनना बुंगोन ओजों आरोना फाख्रिबारि होननाय जायगा आरोना जोंनि उदालगुरिनि एकदम साहा जायो आरोना फाख्रिबारि होननाय जायगा आरोना बेहाय माने जोंना मिस्ट्रिया माने बिल्डिं रायलायदो आरोना ओमफ्राय गाबोननिफ्राय माने अपेनिं खालामगोन खोमा आरोना बेनिफ्राय जोंना संसारा होनदो आरोना सिमाङाव नों आंजों मानो फैयो नोंनोथ' बुंदोंमोन गोबां मिजिं ओके संसार अन थैंक यू सो मच थैंक यू नै सोमालाय रावखौ दोस्तों कभी भी हिंदी में भी बोला ना दोस्तों कभी भी हिंदी में बोलो हिंदी में भी बोलना ओके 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 हाँ हिंदी में भी बोलना चाहिए मैं मतलब मैं ये बोल रहा हूँ देखो जिंदगी में ना कभी लोग बोलता हूँ ना जिंदगी में कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है लेकिन आजकल का जिंदगी में ऐसा हो गया जिंदगी में कुछ पाने के लिए खोना नहीं पड़ता है कुछ करना पड़ता है और ना दिल तो ना हर किसी के पास होता है दिल लेकिन हर कोई दिल वाला कभी भी नहीं होता है इसलिए मतलब और जो पर्सन को मतलब मैं लड़का लोग को बोलता हूँ ना जो पर्सन मतलब आपको सच्चा दिल से प्यार करता है ना वो पर्सन मतलब आपको अकेला जीने के लिए सिखा जाएगा इसीलिए मैं दोस्तों सभी को बोलता हूँ ना जिंदगी में ना अकेला जीने के लिए सीखो नहीं तो मतलब जो पर्सन मतलब आपके लिए मतलब आप जिसके लिए एक मिनट भी एक सेकंड भी मतलब जी नहीं सकता ना वो पर्सन आपको मतलब अकेला जीने के लिए सिखा देगा एग्जाम्पल देखिएगा ना देखो एग्जाम्पल में देखो मतलब अभी मर गया तो ऐसा होता है एग्जाम्पल एक्टर आदाया लोगो जादों आंखौबो ओके ओके सुमित सालथे माथो नुथारला आन्दारना जेरावबो बेस्थ'थारलै सालथे मेक्सेल आरो अखाबो हादों दाना अके जोंना माबाया सालथेया बुहुत खस्थ' खालामगासिनो अखा हानानैबाबो और बोलो क्या बोलना है राइट दोस्तों हाँ मतलब देखो मैं सभी को ये बोलता हूँ ना हम लोग का जिंदगी ना ऐसा जिंदगी है इंसान का जिंदगी ऐसा जिंदगी है आज से कल नहीं है तो हम लोग का जिंदगी आज से कल नहीं है तो ऐसा जिंदगी लेके हम लोग जी रहा है तो ऐसा टाइम में हम लोग किसी की भी साथ
हर किसी के साथ बात करना चाहिए, हर किसी की बात मिलना चाहिए, हंसी मजाक रहना चाहिए दोस्तों। क्योंकि हम लोग किसी के साथ मतलब एंजॉय करो, मतलब हम लोग का जिंदगी काल है आसनी, इसलिए इसे एंजॉय करो, इसे एंजॉय करना चाहिए मतलब। और इसके बाद हम लोग का मोजां फरायनाया नों नारा, मोजां फरायखाया नों नारना आं आं माने इदिनोलै ओंखामखौ बारा स्पिड जायो आङो आदा आरोना आं फरायबाय, आं बुजिखाबाय आरोना, आं मोजाङै फरायनाय, सरि एबार मोजां फरायगोन दे, बावफ्लांबाय थायो आं मानोबा मोजां फरायनो आरोना, आन्दायफ्लां माबा स्पिड बहुत माने आंना खरा खरि आरोना स्पिड जाफ्लाङो आरोना। अनन रुनिमा अनन थैंक यू सो मच आदा आरोना, अनन थैंक यू रुनिमा बोलो क्या कर रहा है। और इवनिंग का ब्रेकफास्ट खाया कि नहीं खाया, ओमफ्राय हरला आदा नाना हरला। ओके नेक्स्ट बेलेग होदो टपिक, बेलेग टपिक। और बोलो कौन सा बात बोलना है। जिंदगी में एंजॉय करो, तुम ठीक बोला है बोल रहा, हाँ मतलब मैं कभी भी किसी को झूठ नहीं बोलता हूँ, मतलब मेरा दिल ये कहता हूँ कि मतलब मैं सक्सेस हो ना हो, लेकिन मेरा सामने जो भी पर्सन हो, जो भी मेरा फ्रेंड लोग, आप सभी लोग मतलब सक्सेस बनना पड़ेगा, इसलिए मैं सभी को सपोर्ट करता हूँ। लेकिन मैं सक्सेस बनो ना बनो मेरे से कोई मैटर नहीं है, लेकिन आप लोग सभी लोग एक एक मतलब सभी लोग यूट्यूबर बनना पड़ेगा, एक एक सभी लोग सक्सेस होना पड़ेगा। इनाय आसु ओके इनाय आसु अच्छा रुनिमा ओमफ्राय सारलि अन थेंक यू सो माच मेक्स लांदों क थ क ख ग घ ङ हा ट ओके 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 मेक्सेल अन थेंक यू सो मच एवरीवन गाइस। और बताओ क्या बोलना है। कौन सा शायरी सुनना है बोलो। जो मतलब देखो श्री कृष्ण ने मतलब श्री कृष्ण का मैं बहुत शायरी मतलब बहुत नहीं थोड़ा बहुत मैं शायरी मैं रील्स बनाया था, रील्स में मैं दिया था कुछ कुछ हिंदी में, आप लोग देख सकता है मेरा शॉर्ट वीडियो में देखो पुराना वाला में। आप लोग कुछ मतलब एक्सपीरियंस मिल जाएगा, मतलब ज्ञान मिल जाएगा। आदा नों मारै मारै जायो मारै मारै लोङो होनदां, आदा नों मा जायो मा लोङो। आं जुमायफोरखौ सब लोंजोबो, आं जेबो मैं मतलब मैं ओनली दारू पीता है, लेकिन हम लोग का संसार में पूछा है मैं क्या क्या करता है। मैं ओनली दारू पीता हूँ, लेकिन कुछ भी मतलब सुपारी वगैरह में कुछ भी नहीं खाता हूँ, एक भी नहीं खाता हूँ मैं, ओनली मैं दारू पीता हूँ। दारू भी मैं कभी पीता हूँ, मैं कभी कभी दारू पीता हूँ, लेकिन कुछ मतलब दूसरा चीज़ कभी नहीं खाता हूँ। क्योंकि मैं ना पहले मतलब मैं जो बचपन था ना, मैं सारेगामा में मतलब पूरा इंटरेस्ट था, इसलिए मैं सारेगामा में क्लास भी लिया था, लेकिन पैसा की वजह से मतलब थोड़ा मतलब ये करके हो गया। नतुन वीडियो एदा आसु साबोसुन सनजे ओके ओके रुनिमा साम रुनिमा मोर वीडियो कमेंट इरि जासुन মই চাই দিম। মানে ইমানজন মানুহ আছে না, মানে ইমানজনৰ সাবস্ক্রাইব করা আছে না, বহুত তলত হৈ যায়, মানে বিচাৰিও নাপায় আৰু না কাৰ ভিডিঅ' চাম কাৰ ভিডিঅ' নাচাম এনেকা হয় আৰু না। ইসিলিয়ে মোৰ ভিডিঅ'টো চাই কিনি मतलब मोर ভিডিঅ'টো চালেও নাচালেও কমেন্ট দি দিবি मोर ভিডিঅ'ত, মই बैक कर दी मैं साइड मारना। सभी के साथ प्यार से रहना चाहिए, हाँ हाँ भाई WW गेलेनो फै सुमित नाम दारना रुनिमाले अन थेंक यू सो मच सालते मेक्सेल सालते नों हानाय नङालै नोंजों नाम दारा मेक्सेल हानाय मेक्सेला डेन्जारलै। बेनिफ्राय साइलिनि हास्राय मरा साइलिनि ओमफ्राय लाइक थेंक यू सो मच। मानो खासि जानाय ना जायाखै, मानो खासि जानाय ना जायाखै नांगौलै। बेनिफ्राय रनिमा अनन मेक्सेला अनन सारेगामापा बहा सनजिनारा बहा सनजिदों मेक्सेल सालथे आंहा बोलो गैयालै नामदारा हब सनजिनो ओके ओके हब ओके। बोथोरा सोलायगोन नायो नोंला समालाय रावखौबो नेबाय थाया टमी बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों समनि फाखोनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय निरेगा निसानिदा निरेगा रेसा बाने ना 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 मेक्सेल अन बयलार सोमबा दाना ओके सालदे ओके मेक्सेल साले ओके जौ लोङा नङा दान्दा जौ लोङा
एकदम माय फेभरेट जौ आं माने सामफ्रामबो लोङा ना मालाबा लोङो आरो ना समालाय रावखौबो नेबाय थाया निरेगारेसा कान्सि धाराबा अंग फिरात गेरे दारे बाना बाना दुन्ताला जाऊ kita usupogai Krishna murah बेनिफ्राय अके सुमित साल्टे नांदोंना सुमित साल्टे दे साइलिखौ होख्लायनो सानैजों नांदोंना संजीत भाई फिर मिलेगा आपको ओके ओके थैंक यू सो मच दीपा मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच मैं भी आपको बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए ओमफ्राय हेलो जन ब्रो हेलो जन ब्रो मोस्ट वेलकम दीपाली बार ओके जोन ने बोला लाइक डन थैंक यू सो मच देखा संजीत को मैक्सेल ओयो में साइली ओयो में जाओ साइली बाजै मोखां बाजै नांद्रा ओइ ओमफ्राय संजीत खारलां एलबिआव फैना खारदों आरो ना दाना दीपालिया मा होनदों संजीत खारलुं एलबिआव फैना खारदों माला खारखो आंलाय गैला फैखाला गैला बिदि अन थेंक यू सो माच बोथोरा सोलायगोन आयौ नोंल' दा सोलाय मेगना मोब्रा मोब्रैसो नुजोमारा माथो फेसिल बिराद थाबैबा दे साल्टे होनोसै होनना दे ओइ सालिखौ बाग्राय लागाव लामे बाग्रा बारि जाखा सालिखौ बाग्राय ओमफ्राय मा होनना बुंखो आं कमेन्ट होनदोंना ओइ माबा मोब्रा मोसि नुजोबबाय मेगनानो र' न'आव थांनानैसो मोजां नायफिनसै आं अखा हायाखै नामा नोंसिनिथिंजाय ओइ आसोल गैया आमलका दिबियानि अन थेंक यू सो माच संसारा बायना ओइ संसार थांसोना र' फराया माया दाना र' फरायगोन लागाव साल्टे मेक्सेल ना अके र'लै कन्ट्रल थैज' होनदों कन्ट्रल मेहनत का फल मीठा होता है मीठा आन्टारटेकार नायबाय नामा बेनिफ्राय र' आं कन्ट्रलब्रा गासिबो कन्ट्रल खालामथारालै थैज' खालामब्रा र' फरायगोन ना गासिनिखौबो ओमफ्राय कमेन्ट बारसै आं एबार ओमफ्राय जोंना एबिनि फरायनोसै दै गाज्रि दामोन मोनानायनि आसोल जोंथि मोनानायाखै दाबो आसोल अके एसे उनथिं सिगांथिं सासे बाबारे गरायनि सैमानिसो नामा मेक्सेलजों माबाजोंलाय साल्टेजोंलाय ओमफ्राय आं दसेल' दै साल्टे अके ओमफ्राय सुमित प्लिज सपोर्ट मी सुमित साल्टे सपोर्ट खालामनो ददेखौ क्या बोला तेरे को हम मोरा संजीत खम कौन सहेगा तुझे मोरा साली तो साली आपको किडनैप करने वाला हो मैक्सेल और सुमित ने आपको किडनैप करेगा अभी किडनैप तेरे को ना मतलब पकड़ के क्या बोलेगा इसको मैसो है ना मैसो बापेलो का इंजेक्शन लगाएगा आपका पिछवाड़े में इंजेक्शन इंजेक्शन लगेगा साली इंजेक्शन लगेगा तेरा पिछवाड़े में इंजेक्शन लगेगा इंजेक्शन ओमफ्राय मा होनो मेक्सेल संजीत अके साइली बाजे बहा खारबावनो दाना ओमफ्राय जोंना ददेरे ना मिनिबायनो ज' ना मादों पिपोल्स सोलायबाय नामा बोरा नांदों मेक्सेला थांसिगोन नामा एबिया मा बुंखो मेक्सेलाव एबिया मा बुंखो ओइ दाउला बहा गेसेर हैदों नोलाय होनदों आरोना गेसेराखै दङ साइलिया मा होनदों
अच्छा आ जाओ टाकला फटा देना है तो आ जाओ ना। ओ मैक्सवेल और सुमित को टाकला फटा देगा तो अकेला ने फटा नहीं पाएगा तो ओमफ्राय दिव्या थेंक यू सो मच ब्लू होलाय सुमितखौ नायनो सोर बे नाम अके सुमिता बे सुमितानो नै ब्लु होबाय आङो दिव्या अन सुमिता मा होनना बुंदों जन बैनाय औ होनना बुंदों जन बैनाय औ जन बैनाय ओमफ्राय जोंना दिव्या ऑन थैंक यू सो मच दिव्या ऑन रहने के लिए थैंक यू सो मच एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन है कमेंट देखो मेरा ऐसा स्पीड कमेंट करना चाहिए आप लोग इतना लेट कमेंट पड़ता है मतलब आप लोग का कमेंट ना मतलब नहीं बोलेगा मैं एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए अभी कौन है ऑन थैंक यू सो मच मैक्सेल ने ऑन बोला है फ्राइज ना मैक्सेल ने ऑन थैंक यू जोंना एबी ऑन थैंक यू सो मच सुमित दारिया माथो होनाया नों जों जोंब्लानाया ना र' नोंनिखौ नारना बाट दारियालाय मा जालायखो आंनालाय ओमफ्राय सुमित गुमै हेलौ होनना बुंदों जना बेनिफ्राय जोंना सोरबा कमेन्टआ हाइट जाबाय एबिया मा बुंखो दसेल' आंहा होनदों अके दसेल' नोंहा ओमफ्राय सालिनि हास्राय मेक्सेल बलके दिबियानि अन थेंक यू सो मच अन एभ्रिवान जोंना सोरां माबाया थांबाय नामाब्रा मा नामलाय संसारा थांबाय नामा ब्र ओमफ्राय जोंना जन बैनायनो जोंना सुमित सालटियार जन बैनाय होमबा जनखौबो आं बैनाय जागोन माथो होमबा सालथाया सुमितखौ आं सालथाय जाबाय नालाय जनखौबो बैनाय जागोन आरोना ओमफ्राय दिबिया अन ओमफ्राय ब्लु लाफिनदो सिनायबाय गुमैसो सुमिता दाना अके गुमैसो आरोना अके ब्लु लाफिनबाय आं होमबालाय गुमैसो आरोना होमबा आंखौबोथ' गुमै जागोन नों जन ब्र आंखौबो गुमै जागोन आं सालथाय जायोना बेखौ ओमफ्राय जोंना जना लागाव नाम्बार लागाव ब्राय एवरीवन गाइस साइली किधर गया साइली तेरा पीछे में इंजेक्शन लगाएगा ओ मतलब हम लोग का मैक्सेल और सुमित लगाएगा दीपाली बोरामा को सुमित रायलायाबा दे जे जाबाय आरो नारना ओमफ्राय मैक्सेला अन नामदारना नामदारना ओमफ्राय जोंना ददेरेया मा बुंखो आं गैला सनजित खार लुंदाना दे ददेरे खार नोंसै माइथिं ओमफ्राय मोरा कमेंट परो लै याहा मोरा संजय साइली मोरा टेंथलो खाने वाला मैं तेरा कमेंट पढ़ रहा है ना अन सालथाया मा बुंखो ददेरे आंना दारि गैयालै होनना आंनालाय मा दारि दंब्रा दारियालाय माब्रा सिनबाय आंखो बिक्रम रावदि राथोर ओमफ्राय एपिया अन थेंक यू सो मच एमावा नै वाव एमाव जोंना एमाव मसुलगाम एबिया जोंना अन दै रन अके एबि मोरा सुमित मोरा बोल रहा है साइली एकदम बारे ओ सरसों का तेल है ना सरसों का तेल लगा के रखो सरसों का तेल तेरा पिछुआरे में इंजेक्शन लगाने वाला है सुमित और मैक्सेल अन्यफ्राय संसारा नों बाय फराया नारा ओ दे फरायनोसै ब्रा जोंना संसार ब्र अन संसार दैमा दे फराय एबार कमेन्ट हर दे एबार फरायगोन कमेन्ट प्लिज कमेन्ट प्लिज कमेन्ट दिव्या ऑन तेंतलू मत बोलो मोरा संजीत अगर मैं शुरू हो गया ना तो रहेगा पंगा मत लेना मेरे से ओ साली तुझे मैं कभी नहीं डरता हूँ बाफेलो है ना बाफेलो का इंजेक्शन लगाएगा तेरा पिछुआर में तो ठीक हो जाएगा आप सोरनिबा कमेन्ट हाइड जादोंलै सोरनि कमेन्ट हाइड जागोन किसी का कमेन्ट हाइड हो रहा है रे कौन मुझे मालूम नहीं है संसारा मा दों हरला आं दाना हरदोब्रा दे लागाव बेलेग कमेन्ट लिरदो दे संसार ब्र मोजां मोननाया बहानि नोंना खोन्थादो दे मेक्सेला अन दिबिया अन जना नों सनजित गुमै हेलौ दाना हेलौ बैनाय जन बैनाय मा खालामदों जोंना जन बैनाय लोङा नामा दिनै एसेबो गोरान सोरान माबा गोजा ब्लेक डग मा लोंगोन जन लागायदो जन ब्र लोंनानैसो भिडिअ आन्टारसै नोंना एलबिया सालथाया मा जोंजों सालि बाजे सनजित सालथे ने गलत बोला गलत बेनिफ्राय जना मा होनखो जोंना गुमै दं ओरैनो उन्दुना दाना अके उन्दुना दं आरोना आं बायदिसो होमबा
एकदम सेमलै जों सेम सेम बिगुमै बिबोनां सेम आरोना बेनिफ्राय कमेन्ट जन बैनाय मा खबर नाव सामफ्रामबो लोङालै सामफ्रामबो लोङोलै बालान्दा सामफ्रामबो लोंखायोलै बालान्दा सामफ्रामबो लोंनांगौब्रा स्ट्रं जायो स्ट्रं। ओमफ्राय जोंना संसारा माखो महर मोखां गैया सोर गोसो थोनोब्रा आंखौलायनो नै मोजां मोनगोन मतलब देखो भागवत भागवत गीतायाव मोनसे खोथा बुंदोंनो श्री कृष्णा वास्तव में मतलब आपके लिए जो भी बना हुआ है ना मतलब जिंदगी मतलब कोई मतलब हटा नहीं सकता है वास्तव में जो लिखा है ना वो मिलेगा ही मिलेगा इसलिए मतलब मिलेगा ही मिलेगा माने जन ब्र माबा संसार ब्र माने नोंखौ लानानै सोरबा सासे आइयाबो माने सिमां सुजुना दं आरोना माने नोंनि थाखाय बानायना दोनखानाय दङ बेखौ मोनगोन कि मोनगोन आरोना मालाबाबो मोना नङा मोनगोन कि मोनगोन आरोना टेनसन लाना आरोना बिदि आरोना बेनिफ्राय ब्लु होलाय मिउजिकखौ नायनो अके ब्लु ना सिंगेल लाइफ बिन्दास नै सिंगेलखौ बे बिन्दासनि आरो सिंगेल लाइफ अके जोंना नै ददेरे नोंनो ब्लु होबाय आङो ओमफ्राय दिबिया उनाव माबा एलबि होनाया ओइ साला मा होनना बुंखो माबा एलबि दोनलायबाय लोंनाया होनदाना गुमै अके मैया एलबि दोनलायबाय लोंनायानो बहुद दै दोनलाय आरोना सालथे साइलि बाजै रुखो प्लिज होनदों आरो दिबिया ओमफ्राय होगोन ना होआ ब्लु होबायब्रा ब्लु होबाय ओमफ्राय जना मा होनदों सालथे गुमै गाज्रि दामोन जौबो लोंनांगौलै बाला लोंनो सानबाबो मिस्ट्रिक जाबाय बार अखा फैनानै होनदों बार अखाजों डिस्टार्ब आरोना जोंना सालथे सुमिताबो लोंखायोसो मदारुसो जोंना सुमित सालथेयाबो मदारु आंबो मदारु बिबोनाबो जोंना मदारु दारू से मेरा फैमिली चला गया मेरा बाप भी चला गया दारू से मेरा खासी भी चला जाएगा दावा है रे बाबा दावा होनबा mas mas onon zona मिनिबाय आरो हेलौ इभिनिं दा लागाव जन लागाव संसारा माखो दंमोन गारबाय 6 यार रानिं जादोंमोन आंहा रिलेशनशिपआव थियाना बाद गारबाय अके 6 यार वाव अके संसार अके आर दे लाइक दान थेंक इउ सो माच दिबिया अनन ददेरे मा होनखो लाफिनदो ब्लु नांला आंनो लाना दोन नोङो ओमफ्राय सुमिता मा बुंखो जन बैनाय लागाव आरोना बबितानि बोला सनजित बुद्धा टाकला साइली देखो टाकला नहीं रे टाकला ठीक है रे ठीक है सही तेरा बबिता तेरा हस्बैंड गेद्दा ओमफ्राय जना गुमै नांदों आरोना ओमफ्राय आरदिया माखो आंहा दासो सफैदों दे ब्र अके अन थेंक इउ सो माच अनरे नेक्ले आरदी बसुमतारी हल्ला बरबाय आरोना दारू पी पी के मेरा बाप चला गया मेरा खासी भी चला जाएगा अरे बाबा ने बोरै मोनलाय आं बावबायलै कमेडिखौ सनजित तेरा गर्लफ्रेंड टाकली साइली बबिता मेरा गर्लफ्रेंड तू है बबिता तू टाकली तू नहीं ना ए मा होनदों अखा हायाखै लै सनजित जिर' दाना अके आरदिया मा होनदों हेलौ फ्रेन्ड हेलौ ओमफ्राय संसारा मा होनखो दोनदो बाबाय नायनो आं दाना अके दे दोनदो नों आं दसे थाबावनांगोन जानाय नङा र' 7थासिम खालामथारनोसै आं 7थासिम मेरे को क्या साइली साइली करता है तू संजीत साइली करता है तू तेरी बाप मर गया तेरा हस्बैंड टाकला जोंना ददेरे थांसै आरो दे ददेरे थांदे दे ओमफ्राय जोंना संसारा गल'ल' नायबाय मेक्सला मा होनदों अनन थेंक इउ सो माच साइलिया मा होनखो साइली
संजीत लांठा, संजीत की गर्लफ्रेंड लांठी बोल रहे हैं। साइली किस कैसे इसको बोर वगैरह साइली मोरा को जन अन थैंक यू सो मच। संसारा मामखो लिरनांगौ दंसोयो रै आंहा अके अके जन जन संसार अके अके संसार लिरदे लिर मोजां फरायलै संसार मोजां फराय। मेक्सला अन थैंक यू सो मच। मेक्सला गुजु गु गुजक गुजुक ना मा होनबाय। ओमफ्राय फ्रेंड्स ने लाइक डन फ्रेंड बोले थैंक यू सो मच फ्रेंड्स मोस्ट वेलकम फ्रेंड्स आपको स्वागत है मेरा एलबी में। इसके बाद अरे मैं बबीता हूँ साइली नहीं, अरे मैं साइली को ही बोला, बबीता आपको नहीं बोला। ओमफ्राय फ्रेंड्स बबीता टाकली बेनिफ्राय आरडी ने बोला फ्रेंड्स हाय बोला। मैक्सेल ने बोला फ्रेंड्स लाभ लाभ ले क्या कर रहा हूँ, लाभ लाभली क्या कर रहा है बोल रहा है। फ्रेंड्स लवली क्या कर रहा है आपको पूछता है मैक्सेल ने। इसके बाद संसारा मान अन दोनना नै गेजेर गेजेर कमेंट हरगोन ओके ओके ओके। फ्राय ददेरे बर' ओके। फ्रेंड्स ने बोला हेलो एडी बोला आरडी बोला। इसके बाद फ्रेंड्स ने बोला हेलो आरडी एडी। बी फॉर यू ने बोला सुनु मोरी मोरमी दाना सुटु मा मारोनी सुटु मारोनी। ओमफ्राय संजीत मैसो और संजीत का गर्लफ्रेंड मैसो ठाकली दाना साइली तेरे को पिछवाड़े में बाफेलो है ना, बाफेलो मैसो का इंजेक्शन लगाया तेरे को, तू मैसो हारी साइली। ओमफ्राय प्रिंस ने बोला हेलो आरडी, आरडी ने बोला वेलकम टू संजीत एलबी स्क्रीन बोल रहा। थैंक यू सो मच आरडी मोस्ट वेलकम सभी को एवरीवन। संजीत बुड्ढा नों मोखो हाइसु नाना बबीता तू मैसोहारी, बबीता भी तू मैसोहारी। फ्रांस ने बोला ओके आरडी। बी फॉर यू ने बोला सुट मरनी सोरबायलाय बुजायसै आङो। ओमफ्राय सुमिदा मा होनदों मिनि बेरना जोंना। बेनिफ्राय वाव बबीता जन नाम दारना अनामिका अन बबीता ने हास्राये संजीत बिहावसो मा खबरलै दाना एबि नै मोजां दङ। ओमफ्राय इसके बाद साइली ने बोला साइलिना हास्राय। फ्रेंड्स ने बोला साया को आरडी मुखांकी नाम दं। इसके बाद मैक्सेल ने बोला अनामिका दासो एसे नुजाबाय सनाया नाम दं। जना जा मिनिबाय। ओमफ्राय अनामिकाया अनन एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए, एवरीवन कमेंट कौन है मोरा लोग। साइली मोरा, बबीता मोरा, संजीत निनी आइंग माखोलासा बबीता नोंनि मैसो हारि बबीता बोरमा खर' जाग्रा। ओमफ्राय एबियानो मैक्सेल आदै मा खबरनो मैक्सेल आदै मा खबरनो आरडिया गल गल नामदों गलथ' जोङामोन। बेनिफ्राय मा हायजालाजोबखो मैक्सेला 7777 अनामिका आबै मा खबरलै नों एमाव आनदों अफिसियेल अनलाइन अन दारना ओके ओके ओके। बेनिफ्राय कमेंट कीजिए एवरीवन गाइस। जना मानदों बसुमतारी बाजै ओंखि बोरै खबरा दारना बसुमतारी बाजैनि खबरा बोरैनो बहा दादा संजीत फेस एलबिनो नै लाइ फेस एलबिनो नै बेनिफ्राय जोंना मैक्सेला अनन खबर आप दारना संजीत बुड्ढा बबीता बुड्ढी। बेनिफ्राय जोंना अनामिकाया अनन थैंक यू सो मच बिउटिफुल ब्लग्स ने बबीता खिबु बबीता खिबु खख्रेब बबीता खिबु खख्रेब साइली खिबु खख्रेब बबीता हाँ साइली का खिबु खख्रेब है। साइली को पिछवाड़े में मतलब बाफेलो का इंजेक्शन लगाना पड़ेगा। संजीत किसके साथ रेस्टोरेंट गया था, मैं साइली के साथ गया था रेस्टोरेंट में। बीबार ने बोला दादा संजीत ने हास्राय जोनाब हास्राय। अनामिका ने अनन ओमफ्राय बक्स ने बोला 23 लाइक डन थैंक यू सो मच। इसके बाद जोन हास्राय एबी ने मैक्सेल बोल के हास्राय। साइली ने बोला संजीत बुड्ढा उर्ला है लांठा बोला साइली तू लांठी है। साइली दाउसा मावरिया ओमफ्राय
मेक्सेला अन बिबारा लाइक डान दादा थेंक इउ सो माच आरदिने सायेकु फ्रेन्ड्स सायाकु फ्रेन्ड्स नामदों ओमफ्राय मेक्सेला अन अनामिका अन मेक्सेल अन नहीं अनामिका के साथ गया तो मोरा संजीत बुंदावलाय बबेटा मोरा तेरे साथ गया था फ्रेंड्स ने बोला अन आरदि बिबारा दादा नामिनिफ्राय आरदिया होनदों नेट प्रब्लेम जादों नोंना दादा आंना नेट प्रब्लेम जायाखै माथो जेबो खोन्थायाखै ओमफ्राय साइलिया होनदों रेस्टुरेंट जाकर गुल्लु गुल्लु किया है लांथा हाँ साइली हाँ हाँ साइली तो अच्छा सही सही बात बोल रहा है बेनिफ्राय मेक्सेला होनदों पापा पापा बोला मेक्सेलनि पापा डाला ओमफ्राय दादा सनजित एबिया ओमफ्राय माबा बिबारा एपिया मा बुंखो सनजित थाथ'दो दै ओंखारथ'नोसै अके दे एबि दे थेंक इउ सो माच एपि मस्ट थेंक इउ ओमफ्राय सनजित बुद्धा लान्था टु बोला सालि ओमफ्राय बिबार नों बिबार मानो बारो नामदों मेक्सेला ओमफ्राय आरदिया मा होनदों आंनियाव प्रब्लेम जादों ब्र अके सनजित बुद्धा अनामिका लान्थि फोरों माखासे नामरा साइली बबीता अनामिका मत बोलो अनामिका इतना करोड़पति ना आपको भी ऐसा मतलब हर मुट्ठी में ले सकता है मुडी का पावर है अनामिका के पास बिबारा मा बुंखो दादा नोंखौ एलबियाव नुवासै दा दिनै दाना ओमफ्राय अनामिका अन एबिया बाय बाय अल फ्रेन्ड अके एबि थेंक इउ सो माच कांजंती कैसे हो संजीत मैं ठीक हूँ कांजंती और आप कैसे हो ए पी बोला है हम लोग का एक्सेल ने अनामिका ऑन हम लोग का संगीता ने बोला ए डार्लिंग बोला हाँ बोलो डार्लिंग जी मोस्ट वेलकम एवरीवन ओमफ्राय बबीता जी वा हाँ बोल रहा है मेक्सेल ने बोला अनामिका बिबारा बुंदों मेक्सेल गुलु गुलु मा खबर होनदों आरदिया होनदों अन बबीता बुंदों ओ माय गॉड अनामिका प्लस संजीत बोला है संगीता ने बोला 25 लाइक डन डार्लिंग थैंक यू सो मच थैंक यू संगीता मेक्सेला बोला मोजां बिबार गुलु गुलु होनदों आरो फ्रेन्ड्सआ बुंदों अन थेंक इउ सो माच मेक्सेला बुंदों अन थेंक इउ सो माच मेक्सेल थेंक इउ अन थाखाय बिबारा बुंदों औ गुलु गुलु होनदों थेंक इउ सो माच साइलिने बोला संजीत प्लस अनामिका गुलु गुलु हाँ हाँ मोरा संजीत तल्ला हाँ साइली गुलु गुलु ओमफ्राय गुलु गुलुनि तो जिंदगी क्या है साइली बोलो आरडी ने बुंदों ओ माय गेस नाम जाना आरडिया ओमफ्राय जोंना बबीता ने बोला अनामिका संजीत को लांथि का रुकोती है अनामिका अन बबीता रुको तेरा एलबी में भी जाके बोलेगा मैं साइली रुको तेरा एलबी में जाके बोलेगा अनामिका अन मेक्सेला होनदों नोंना मा खबर बिबार होनदों मेक्सेला बिबारा बुंदों दादा संजीत मानो फिल्टार नांदों आरोना फिल्टारनि थाखाय बुंसिगासिनो आरोना नोङो नै होनबा नङ आरोना आङो दिनै जोंना न'आ बायलालासो बेनिफ्राय अनामिका मानो रायदावा होनदों आरोना अनामिका मानो रायदावानो बेनिफ्राय जोंना मा होनो अनामिकाया WWW होनदों आरोना ओमफ्राय मोजां नाबो एक्सेल नामदों ओमफ्राय बिबार बबीता सनजित प्लिज लान्था होनोसैनो अके साइली माबा बबीता ओमफ्राय जना मोनदों अनामिका बाजै गाज्रि दामोन मानो बोरो आंखौबो एलबिआव थाङैनि होनदों बोराब नङा जनखौबो एलबिआव थाङैनि ओमफ्राय थै नायखा नों जन अमा मार जायगा होनना बुंदों आरदिया नों मिनिबाय बिबारा मा होनदों औ दासो मोजां नुबाय दादानो अके थेंक इउ सो माच बबीतानि बोला एसे जन आंबो होनना बुंदों ओमफ्राय मेक्सेला मा होनदों बिबार साहा लोंबाय ना मा होनना सोंदों साइलिया बुंदों ओइ जान लान्थि मे थाख्लि इस बोल के हंस रहा है साइली टू थाख्लि दाउसा मावरिया साइली दं दासो फैदों आं नांदों बेनिफ्राय अनामिकाया दं दासो फैदों आं होनदों फिल्टार होनोनो नाङा दे दादा नांदों अके बिबार ओमफ्राय संगीतानि बोला लांथा सन्जीब लाहा साइली बबीता ओमफ्राय आदा नाबाय संसारा मा जाखो संसारफ्राव बुं बिबारा मा बुंखो जोंना आं साहा लोंनो हाया एक्सेल नांदों साइलिने बोला थुइ नायखा आं जन नांदों ओमफ्राय हास्राय बिबारा बुंबाय बबीता बुंबाय अ माय गड बोलराय मेक्सेला बुंबाय अनामिका
हिन्जाव दे रायलाय हर नांदों फ्रेन्सने बोला अनामिका अन नोंगौ नोंगौ आदा आब' अनामिका होनदों बिबारा मेक्सला बुंदों होमबा जौ लोङो ना मा बिबार नामदों बिबारा जौ लोङोलै बिरादनो आरदि अन माबोरै खबर दं दाना जगितनि उनाव थिगानो दङ ओमफ्राय मस्ट वेलकाम जगिता बेनिफ्राय संगितानि बोला लान्था सन्जित वाहा बाबान साकान्ता साकान्ता संगिता साकान्ता आंनि पांला पांलि मुंला मुंलि नोंसा जबनि ओमफ्राय साइलिया मा बुंगोन लान्था सन्जित और लान्थि अनामिका टूट बोला साइली तू लान्थाई साइली तेरे को पिछुआरे में ना इंजेक्शन लगाएगा तेरा पिछुआरे में एकदम बड़े इतना बड़ा इंजेक्शन लगाएगा तो मतलब रो जाएगा ओमफ्राय अनामिका अननन मेक्स लामादों अनामिका मानो एथ' रागा जादों अनामिका मानो रागा जादों होननानै मेक्सला सोंगासिनो दङ ओमफ्राय बबिता मानो सन्जित बुद्धा किसकी सारी है तेरे पास किधर है मेरा पास सारी ने इसको आर'नाइ बोलता है दिस इज ट्रेडिशनल एंड बडो बेनिफ्राय अनामिका अननन इसके बाद न' मेक्सेल जौनि मुंखौथ' दा ला आंनियाव दाना बिबारा जौ लोंबा न'निफ्राय आउटसो होनो आउट नेब्रा माबानि दाब्लानि बायदि बाय सन्जित बुद्धा अनामिका अके खुलुमबाय बेनिफ्राय संसारा आदा हेल' संसार बुं ओमफ्राय साइलिनि हास्रा हेल' साइलि ओमफ्राय प्रिन्सने बोला मेक्सेल जइन मी प्रान्जित संगितानि बोला बेनिफ्राय मेक्सेलने बोला दाना सोरबा लोङोलै बिबार हिन्जावफ्रा मदार रायलायो सिगारेट सोबनाया उदालगुरि स्टेसनाव नायलाय गुमै बाय अखाबो फैदों एसे मबाइलखौबो चार्ज होनो लानि अके जन ब्र थेंक इउ स माच आं रायज्लायनो बादोंनो अनामिका रायज्लायनो बादोंनो ओमफ्राय साइलिया अय जान नांदों बिबारा माखो मा रायज्लायखो दादा आंनाव बुजिनोबा एसे टेलेन्टेड जानांगोन आं बुजिनोबा ओइलाय गेबसन मोन माबा मा होनो मेक्सेल मोना बुजियो आंनि बाथ्राखौ मेक्सेल साइलि मोना बुजियो आरो ना अनामिका उर्लिलि नांदों मेक्सेला अनामिकाया अनन ओमफ्राय दुलुर बर' हेल' दुलुर बर' हेल' मसुलकाम आरदि हेल' बेनिफ्रायलाय दादा सन्जित हेल' साइलि ओमफ्राय वान्डाफोर गेम हेल' वान्डाफोर गेम मसुलकाम बेनिफ्राय देखो हमारा घर इतना टूटा फूटा है जल्दी मुझे मोनो कर दो दोस्त लोग ओमफ्राय साइली ने बोला ओए संजीत अनामिका अन नहीं संजीत अनामिका है तेरा पास भी ओके ठीक है आरडी जॉइनिंग मी बोला फ्रेंड्स ने ओमफ्राय मेक्स होनदों ओके गुड गर्ल्स बिबार नामदों आरोना अनामिका अन वान्डाफोर गेमा लेट्स जाबाय ब्र अके वान्डाफोर गेम जेबो ना नो प्रब्लेम ओमफ्राय दुलुर गाबनाङा दुलुर बर' गाबनाङा ओमफ्राय आरडिया बुंदों अखा फ्रेंड्स ओके फ्रेंड्स होनदों थेंक इउ मेक्सेल बिबारा ओमफ्राय साइलिया माने किया हे सन्जित लान्था नामदाना वान्डाफोर गेम अन थेंक इउ सो माच अनामिका अन मेक्सेला मा बुंगोन ना सन्जित सना दाहार माइ अनामिका सना देर नाय नों रायलायाबा आं गारबाय नामदाना गारगोनो रायलायाबा रायलायदो बिबा बबिता मा बुंगोन सन्जित दारु पीके क्या हो गया ओ फिर अनामिका कर देगा मेक्सेला बाय वेलकाम बबिता नामना संगीता सुजित थाकला अनामिका अननन बेनिफ्राय आदिया अनन बेनिफ्राय अनामिका अननन मेक्सेला बाय सन्जित आं एसे बिजि फैथ'बाय दे थेंक इउ स माच अके मेक्सेल थेंक इउ ओमफ्राय बिबारा मा औ आंनि निउसो ना दादा बिखांबाय अके ओमफ्राय वान्डाफोर गेलेदों आंहा हागोन फिसा नुयो अके ओमफ्राय आखाइ फिसा अके मेक्सेला अन ओमफ्राय आखाइ हादों फिसा नुदों ओमफ्राय अनामिका अन बाय मेक्सेल अके ओमफ्राय मेक्सेला होनदों अके बिबार होनदों अके मेक्सेल थेंक इउ स माच मेक्सेल गाज्रि मोनो आंखौ थेंक इउ स माच मेक्सेल ओमफ्राय आब' अनामिका मा ओंख्रि संखो होनना बुंदों ओमफ्राय अनामिका अन आरडि अन प्लीज बोला सन्जित जॉइनिंग मी जॉइनिंग करेगा ओमफ्राय बोलो फ्रेंड्स क्या सब्जी खाया ओमफ्राय किसकी वास है सन अनामिका हे क्या सन्जित बोल मोरा बुद्धा थेंक इउ बिबारा होनदों माबोरै फरायखो आदा इंलिस
देखो साइली मेरा मेरा दाटे को कितना चिकचिका है। अनामिका हाथाया चिकचिका जाफिनबाय आंना नायनोबा नै। Everyone guys come in. Bikram Rowdy Rathore. Bye bye Murat Sunjit. Angni comment fora. Sally tu jauh. No problem Sally. I don't no problem. Don't care Sally. Wonderful Gaming On. Thank you so much Wonderful Gaming On. Bibar nung bibar mano baru logo Zahor आंजोंबो ना बिबारा मा बुंखो कमेन्ट नों बिबारा ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों आं मोनायाव जाया गैला मोनायाव जाया आं मोनायाव जाया मा अके मोनायाव जायानो आरडि अनन थेंक इउ सो माच बिबारा आरडि ना मिनिबाय दुलुरा निजना लाहरबाय ओके सार्स नहीं में ओके साले तू जाओ आउट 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 ओमफ्राय अनामिका मोजां नुबाय ना हाथाइखौ नाना मोजां नुबाय ना हाथाइखौ नोंसो मिथिगौ मोजां नुना गाज्रि नुखो आरडि अनन बिबारा मा बुंखो औ आदा औ आब' आंबो जाला ओंखाम होनदाना मानो ओंखाम जाला अनन अनामिका अनन ओमफ्राय जोंना सांगिया बा सन्जिदा नामदारना ओमफ्राय नै गेटा दा उन्दुबाय आङो ओंखायनो गोदान एसे एरनोबाय आरोना ओमफ्राय हाय दुलुर जयनिं मी फ्रेन्ड दाना दुलुर प्रेसिडेन्ट को बुला रहा है सोरखौ आउट बुंखो दादा नै साइलिखौ बुनो साइलिखौ बुलाय मे साइलिखौ अनामिका अनन थेंक इउ सो माच अखा हायाखै नामा अखा गैथ'वा गरमथार बुहुत गरम जोंनिखै कभी नहीं आऊंगी मैं संजीत ओके मे बी सैली आपका एलबी में कभी नहीं जाएगा ओके बेनिफ्राय जोंना बसुमतारिया अनन थेंक इउ सो माच अनामिका उखायाखै दादानो अके वान्डाफुल गेमिं अन थेंक इउ सो माच वान्डाफुल गेमिं मा खालामदों वान्डाफुल गेमिं अनामिका अन थेंक इउ सो माच आरडि ब्र मा खबर सन्जय मा होनदों अखा हागाबाय जोंना दासो होनदा अके सानजि मा ओंख्रि दे खोन्थाहरदो आरडि अन थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों जा गरम जादों जोंना दिनथिं बिबार बहुद गरम दिनै आयु अनामिका अनन ओमफ्राय दुलुर बरा माखो आंबो थांला बिसोरनाव सालथेन्डारा आंबो थांला बिसोरनाव सालथेन्डारा ओंलै बेनिफ्राय फाल्थुथार बिसोरो गावसिनावबो थायो आङो अखा खोरोमदों जोंनिथिं दाना अके खोरोमदों तू तो रहता नहीं है मेरी एलबी में साइली मैं ऑन करके सो जाता हूँ आपका एलबी में तेरा एलबी में साइली मैं फुल सपोर्ट करता हूँ मैं ऑन करके सो जाता हूँ कभी मत बोलो मतलब मैं आपको कमेंट नहीं देता होगा शायद फिर भी मैं ऑन रखता हूँ ओमफ्राय आदा संसार आदा नाम मा जाखो बेनिफ्राय आलुसो अखा जा खोरोमदों दे अके संगे अके सानजि ओमफ्राय ओरैनो दं गेम गेलेनो नागिरदों अके वान्डाफुल गेमिं दे गेलेदो दे ओमफ्राय जोंहा प्रिन्स जाबोला आरडिखौ सिनायदि होनदारना आरडि ओमफ्राय बिबारा मा बुंखो आब' अनामिका नामदों ओमफ्राय जोंना बिबा बे आगैया सनजेबोला हाय बिबा मस्ट वेलकाम बिबारा मा होनदों आं चार्जसो होदों आदा अके दे चार्ज होना ला दे कारेन्ट थानायावनो साइलि हेल' ओमफ्राय मा होनना बुंदों संसारा आलनानि ड्रेसफोरा एथ' बुलुं जुलुं दोनो सोर जना मोनो माया आदा फिसानिबो ज' दोनो नामा दाना आलनाया ना नों दा अनजिता एकदमबारे गाज्रि जाफैलाबायो एखौनो आं आलना साफ खालामला आरोना आंनो गस्ला गैया आलनायाव मोनसेबो आंना एखेसो आरोना
जोंना आलनाया ओरै बुखावनाय ओरै फंबायनि ओरै आंनि बेनिफ्राय आगै बिबार नावदों दा आगै बिबार नावदों ओमफ्राय बिबारा मा बुंखो दादा थाथ'दो दे बाय अके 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 ओके कौन है प्लीज एवरीवन कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन है ओमफ्राय वादाफोर गेम अन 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 बेनिफ्राय जोंना साइली जौ फाग्लिया साइली जौ फाग्लि बिबानो मेसेज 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 अन अन थेंक इउ सो माच ओमफ्राय निगले थेंक इउ आं नायनो हाया इदि होनना अके नायनो हायो नायनो माने मबाइलावसो गाज्रि नुदों खालामनाय जायाखै माने न'आव थानाय जायाना आंबो सेंग्रा मानसि ओमफ्राय आरदि नही इमु बोलो ओमफ्राय अनामिका अन अन वान्डाफोर गेम अन अन थेंक इउ सो माच ओमफ्राय बिबारा मादो आब' अनामिका बायनो थेंक इउ सो माच ओके ओके बिबार ओके ओके ओमफ्राय एवरीवन गाइस प्लीज कमेंट कौन है कमेंट कीजिए आप लोग बिबारा मा होनखो मबाइल चार्ज होनो आं ओके ओके आंना बेसेबां पार्सेन्टाइ आंनाबो गैला मबाइला 50%ल'सै ओमफ्राय संगीता ने मुझे हाथ दिया है मामाखौ जानो होनांगौ जोंना इदि नङा जोंना जाबा जोंना जिबो सुनाङा गाव गावबावसो जोंना गाव गावबाव नोंनिया नोंनि आंनि आरोना नोंनिया नोंनि आंनि जोंना इदिसो सोलियो न'खराव बा हा आदि तुम लोगों ने पागल कर दिया मुझे हाँ साइली ऑलरेडी पागल है साइली को मतलब बापे लोग का इंजेक्शन पिक्चर में ब्रे पहले इंजेक्शन लगाया ना तो ठीक हो जाएगा साइली ओमफ्राय जोंना आरदिया ने ओके फ्रेंड्स अनामिका हेलो बोला अनामिका हेलो ओमफ्राय साइली ने बोला रोज रोज दारू पी ना सनजित ओके हाँ साइली में रोज दारू पीता हूँ संसारा होनना बुंना जोंना नोंनिया नोंनि आंनिसो संसार दा बायदियाव आं हिनजावलाबा आंनो हाबा खालामना लानांगोन न'निफ्राय थाइसे फैसा मोना बिदिसो जोंना रुलानो बेलेग जोंना रुला इंलेन्डनिसो जोंनि रुला आरोना न'आव बेनिफ्राय बाय आगै बिबार नामदो आरोना ओमफ्राय बिबाने बोला 28 लाइक देन थेंक इउ सो माच 28 लाइक देने के थैंक यू एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए ओमफ्राय माइ जाखि सेफ फाख्रि आंगा आदिन मा मुखो आं बुजासैलै माबानिखौ संसार होननायखौ बुजायासै आं कमेन्टखौ बिबारनि हास्राय फुरा मन्दिरा मा गोजोना लाइक दानलै सन्जितना मन्दिरा आयु फैबाय आरोना नै मन्दिरा आं उन्दुनासो दङ आयु ओमफ्राय जोंना मन्दिरिया मा होनना बुंदों दारि बासुदां दाना दारि मन्दिरा थिग ना साबास ओमफ्राय मन्दिरा मिनिफैबाय आरोना जात्रा नस्थ' दोना आं दोना बायख्रुब एन बायख्रुब होनलायनाय ओमफ्राय दिबा अनन थेंक इउ सो माच कमेन्ट कीजिए कौन है ओमफ्राय मन्दिरा नै जिखौ खनना फैलाय जिया बुलुं बुलुं जाना दङ ओमफ्राय अनामिका अनन थेंक इउ सो माच बिबा अनन थेंक इउ सो माच एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए बिबाने अन मन्दिरा मुरा दारि गाबस्रें दाना ओमफ्राय मन्दिरा मिनिबाय दारि गाबस्रेंनानै जोंफोरबायदि सेंग्रा मोननाय नालाय मन्दिरा मिथिबायना ओमफ्राय मा होनो साइलिया साइलि जौ लोंनाङाबो जोंनिथिंसो दाय होनना आं जोंना मन्दिरा जा मिनिलाबायबायलै खिब्रमाया आयु इमान फ्रेन्ड्स नांदों आरोना मन्दिरा दयनि दायखौ लाफाय नामा ओइ मन्दिरा बिदि हरनाब्रा इमाजोन हरनालै हरमा इमाजोन बोरोमलाय माखौ मिनिखो मन्दिरा एसे गलिसो मानसिया थारुन फाग्लिना बिबाने गुस्सा गया बिबा क्यों गुस्सा हो गया रे बिबा गुस्सा मत मन्दिरा मिनिबाय आरोना ओमफ्राय आं मिनिना थानो हालालै सयथिबाय मन्दिरा नों फिल्म मोनाखै आरे मुझे मारो होननाब्रा
दारू पी पी के मेरा बाप भी मर गया और मेरा फैमिली भी मर गया और मेरा खासी भी मर जाएगा रे बाबा दारू पी लो है ना उस भी मौसूल काम स्वागत है आपको उस भी मौसूल काम आरडिया माने बिबा सपोर्ट मी आरडी मिनी बेना जना आरडी मिनी बाय कौन दारू पे हारू थाव मन्दिराखौथ' रानखो बोरैबा मैथा सिख्ला मा होनो बै सान्दुं गोसायाव मैथा बांगालखौ फोआ होमबा मैथा गोखै मैथा बांगाल सान्दुं गोसायाव फोनायाव दै मोनिया ओरै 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 रोमोनाया बेबायदि नुयोबाला मानसिखौ ओमफ्राय मं मं मेंबाय सनजित आंबो उन्दुनोसै नोंजों फैबाय नै फैहाय ओमफ्राय बि अन लाइक दान थेंक इउ सो माच बि दुलुरा मांखो सालथे अन थेंक इउ सो माच सालथे अन थेंक इउ आरडिया अन थेंक इउ जोंना मन्दिरा मिनि बेरनानै मिन साइली हास्राय मंदिरा हास्राय साइली और मंदिरा दोनों पागले इन दोनों को मेंटल हॉस्पिटल में लेके जाना पड़ेगा और इंजेक्शन में मारेगा कौन सा इंजेक्शन मारेगा बापी लोग इंजेक्शन पिछुआर में ब्रे करके मारना पड़ेगा न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी देखो जो न्यू है प्रिंस के साथ ज्वाइनिंग हो जा प्रिंस के साथ मंदिरा मोरा हास्राय ओइ मंदिरा खरनाले डाब्लिउटि दानो इदि मिनिबा ओमफ्राय अनामिका अन ओमफ्राय दिव्या ने जा रहा है थैंक यू सो मच दिव्या आप जाएगा क्या थैंक यू सो मच ओमफ्राय मानि एसेबां मिनिबाय मन्दिरा साइली बिसोर सानैयासो मेन्टेलसोलै ओमफ्राय अनामिका अनन सनजित मन्दिराखौ मा बखिदों बखिदों नों सुवाद साला नोंखौ खेलानो ओचबि इग्ला नों ओचबि खामानियाव थाङो मालाय मन्दिरा सोरजों कत्थ' गुलु गुलु मोद'यो सोरबा बेयाव खम ओरै थाफ्ले फैलालायना मिनिदों मिथियाखै जुमाय फेनानै दहयो नोंहा गैला ओचबि गैला ओइ माबानावसो आरदिनाव सोंलाय आरदिनाव अनामिका अनन तुरे इंजेक्शन उरला साले मैं डॉक्टर हूँ साले तेरा इंजेक्शन मैं लगेगा मैं एक बार इंजेक्शन लगेगा ना तो अच्छा हो जाएगा आरदिया मिनी बेरना प्रिंस आंदों बाय बाय संजय ओके बाय बाय थैंक यू सो मच अनामिका अन ओमफ्राय आरदिया मिनि बाय ओचबिया जा रागा जालाबायलै नायु आं हाला दिनै उचबियासो रागा जाबायलै नै उचबि ओइ माबा आरदि खोन्थालै उचबिनो खोन्था आदा आं नोंखौ मोजां मोनो नै जादा नै लायनो चक्लेट माबानो इदि मालाय नुजायो जेबो मिथियालै आरदिया माबाया उचबिया जोंना आरदिया गाबलाबायबायसो भाई मुझे मारो अनामिका अन सनजित दारि गाबस्रिं दादा आङो माने दारि गाबस्रिंनोब्रा रलि फिल्टार खालामना खिन्थाबारना अट्ट' हिंसामब्रा आंनि कत्थ' हिंसामनि होनलाय कत्थ' हिंसामब्रा आंनि आं उन्दुदोंना ओरै गोदना गेटा जादों आरो उन्दुनायखाय कत्थ' हिंसामब्रा आंनि इसके बाद ज्वाइनिंग मी न्यू फ्रेंड को जो नहीं हम लोग का दिव्या के साथ ज्वाइनिंग साइली ने आश्रय साइली अनामिका अन मन्दिरा सना दुलुर बर' ओमफ्राय सनजित हगार नों जायगाया खेला उन्दुनो ओंखारदों अके उन्दुफै ओमफ्राय आं मिनिनो हाखाबा नायलालै सयथिबो सनजिता दे मन्दिरा मिनिनो लागा टेव खुबै फबदों नोङो अनामिका अन ओमफ्राय दुलुर रानदों ओचपिनि खाथियाव बारा थाजाया नों ओचपिनि खाथियाव बारा थाजाया मानसिया एसे ओरै आरोना एसे ओरै आरोना ओमफ्राय मन्दिरा मा सोर दुलुर ओमफ्राय बिबा आई ऑलरेडी ज्वाइनिंग प्लीज बेग मी बोल रहा है बिबा ओ आरडी को बेग कर दो अनामिका अन बड' जोंना बड' मेकारा फैबाय आरो ना मा होनदों हेल' ब्र' हेल' बड' मेकार मस्ट वेलकाम ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ सो माच ओचपि ब्र' नामदों जोंना माबाया मा होनना बुंगोन दुलुरा ओमफ्राय बिबानि हार्ट एभ्रि वान हार्ट थेंक इउ सो माच ओचपिया मा दुलुर नों खेला मा बखिदों बाल नादां ओचपिया ओरसोलै मिथुना एसबिया ओमफ्राय जोंना अनामिकाया मिनिबाय आरोना अन ओचबिया दुलुर होनना मिनिबाय ओमफ्राय जोंना साइलेन्ट सनजित थाख्ला
dulur tu mora sali mora dulur ओमफ्राय saya मादों on thank you so much saya masurka ओमफ्राय मन्दिरा सना नों मानो आंखौ सैया होनना बुंदों दुलुर ना मिनिबाय ओरसिबिया सनजित ना मिनिबाय संसाराबो नै लाबरबाय होनना बुंदों ओमफ्राय बड' मेकार होनदों न'आवनो दं नामा ब्र' ओं न'आवनो दं ब्र' आं बड' मेकार आं न'आवनो दङ एभ्रिवान गाइस आंनि भिडिअखौ फुल नायना होब्रा अननानै प्लिज आंनि भिडिअखौ 50 जन 100 जन गाहाम मानसिया नायो 100 जन गाहाम मानसि नायनानै वान केन थाङा आंना फाग्लासो प्लिज फुल नायना हो अननानै दुलुरा सोर जाखो ना दुलुरा ओमफ्राय अनामिका अन एवरीवन प्लीज कमेंट कीजिए कौन है अनामिका ऑन एवरीवन गाइस प्लीज से कौन है ऑन कीजिए कमेंट कीजिए ओमफ्राय अनामिका ऑन ओमफ्राय सेम प्रब्लेम सन्जिब ब्र नों सेम प्रब्लेम दाख्लैथ' ना 150 जन मानसि लाइक दङ बा 150 जन लाइक 130 कमेन्टआ दङ 130 कमेन्ट 150 जन लाइक होमबा सानना नाय नोङो 1K थाङाखै 300ल' थांदों भिउआनो होमबा सानना नाय आरोना मानसिफोरा नाया आरोना बेनिफ्राय आंनो ओंखाम संना होफैदो आदा आं ओंखाम संनो रोङालै ओंख्रिखौनो गोथाव संनो रोङा ओंखामबा रोङा बेनिफ्राय एसबिया नों आरडी कमेन्ट कर दीजिए दो आरडी कमेन्ट करना चाहिए बोले बिबाको ओमफ्राय जोंना साया मादों मा ओंख्रि जाखो ओंख्रि जाथ'वाखै मोनाखैनो संगासिनो दङ ओमफ्राय दुलुर आ मेक्सेल नामा दाना दुलुरा मेक्सेल नंगौना नङाथाय मिथियालै सोंलाय अनामिका अन ओमफ्राय मन्दिरा मामि गुलु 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 चुमा चुमा होनना बुङो टिभिया ओमफ्राय आरडियानो ब्लू ऑन हो बिबानो होननानै अके ब्लू दो बिबा आपको मैं ब्लू दे दिया है अलरेडी बिबा आपको ब्लू है संसारा मादों नोंनो संना होफैनानै अके थांगोन र' आरडी गल आले आरडिया गाब्बाय आरोना दुलुरा मादों मन्दिरा सना उमा होनना बुंदों बेनिफ्राय बसुमतारिया अन थेंक इउ सो माच बेनिफ्राय ओटसपिना मिनिबाय 40 जन बेनिफ्राय दुलुर ना मिनिबाय आरोना भाभी फामे हेलो फामे हेलो मोस्ट वेलकाम फामे मोस्ट वेलकाम हेलो फामे मोस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना आरबी ओटसबिया मिनिबाय अनामिका अन ओमफ्राय आरडिया अन फामेया मा खबर न खबरा मोजां फामे नोंना मा खबर खोन्थादो दे फामे मा खबर ओमफ्राय इउडिजि सारानो 31 लाइक थेंक इउ सो माच सार 31 लाइक थेंक इउ जाखांबाय नामा आदा जायाखै फामे लाइक होआखैबा लाइक होना हो फामे प्लिज सपोर्ट मी एवरीवन लाइक डान थेंक इउ सो माच एवरीथिं गार्डन सार थेंक इउ सो माच आरडिना बुला फामे हेलो होनदों ओमफ्राय सुमिता होनदों मन्दिरा सना बेवहायसो दं नों नावदों ओटसबिया होनदों फामे सिस्टार हाय गुड इभिनिं नावदों फामेया होनदों लाइक डान थेंक इउ सो माच लाइक डान डेनिकलि ओमफ्राय सोर दङ जोंना मन्दिरा खारबाय नामालै सारनि हासनाय सार हासनायसै सार बेनिफ्राय सार हासनायनि ब्लग जोंना माबाया फामिया गुड इभिनिं ओटसबि ब्र होनदों आरोना मन्दिरा मा होनदों वाव सुमित दाना वाव माने इदि होनदों वाव वाव मोना जोंना मन्दिरा मिनिबायलै मन्दिरा मिनिनायल' बाक्सानि मानसिया बेसेबां मिनिनो हायोब्रा ओमफ्राय अनामिका अन खानसेल दाना नोंखौनो नागिरबाय दं आं सनानो जोंना माबाया सालथेया सुमिता नोंखौ नागिरबाय थादों मन्दिरा ओटसबिया मोनदों फामे सिस्टार गुड इभिनिं होनदों मन्दिरा मोनदों आं खार' फाग्लि आं खारा दाना आं खारा फाग्लि आं खारा होनना बुंदों आरो फाग्ला आं खारानो ओमफ्राय आरडिया जाबाय गुड इभिनिं एवरीवन दं ओमफ्राय आरडिया दं नेट स्ल' जादों अके माबोरै जाखो
Famia nang blue hodo no okay famia blue namun na. Na Mondira madang Sumit nam dang Sumit. Ona meka on. नै साले गारिया जोंलायलायबाय गोजा लोङैनो ब्लेक डब लोङोना जोङो ओमफ्राय मन्दिरा लोगो जानोसै दे नो मन्दिरा लोगो जानो फामेजों मन्दिरा सना माखौ मिनिखो नों नावदों नै सालथेया जोंना सुबिदा ओमफ्राय मन्दिरा लोगो जानोसै नावदों नै मन्दिरा लोगो जानो फामेया फामेजों लोगो जाना हो नैबे मा होनदों मेगन टु थारफर खामाना लोदोलै खालामना लुदोंलै सन्जित बोरायबाय नाना ओमफ्राय जा मिनिबायलै ओचपिया मानों सुमितसो मन्दिराखौ रानोसै नों हानि मांनायखौ लादो आं गोजौनिखौ बाहागोआव बारे ओचपिजों सुमितजों माबा मन्दिरखौ रानलायलायसिनोसै नामा गोजौनि गाहायनि फाग्लाफोरा आर दे नेट प्रब्लेम दाना अके ओचपि ब्र थांथ'दो नों आं मन्दिराजों एसे रायज्लायनि खेला नांदों नै ओचपि नोंखौ होखारबावबायसो ओचपि पार्सेन्ट सुमित WWE इउनिभार्सेल मन्दिरा चेम्पियनशिप ओमफ्राय जोंना ब्लु हर सन्जिना अके मन्दिरा ब्लु होबाय नोंनो एलबी बंद करो मोरा संजीने साइली में क्यों बंद करेगा तू जाओ साइली थोस बिदि बुंबा थांनोसै आं थांना मन्दिरा नों थांना ओमफ्राय ओचबी ब्र बिदि जानाय नङा ना बाबा ना नावदों नै जोंना ओचबीया माबाया सुमिता ओमफ्राय सुमित न नेबार आं थाङा नावदों आरो ना ओमफ्राय अनामिका ऑन साइलेंट सुनजित मोरा तुट्स साइली मोरा तेरे को इंजेक्शन लगाना पड़ेगा साइली कब लगाएगा बोलो कब फ्री है संडे में लगेगा साली संडे में इंजेक्शन मन्दिरा सना आं बुङाखै ओचपिसो बुंदोंलै ओचपिया बुंदों फाग्लाफोरा ओचपिया मा बुंलाबायनांगौ थ' मोजां सिख्लाफोरा बिदिमोन नामा नोंसोर साल्थे सुमित बेनिफ्राय ओचपि नोंसोर सानैबो लानांला आं लानोसै मन्दिरा फै मन्दिरा फै मन्दिरा ओरै फैलाय ओरै थांसै ओमफ्राय मा होनो फामिया होनो मन्दिरा लोगो खालामबाय आं दे मन्दिरा लोगो खालामबाय नोंखौ फामिया सुमित हामा दे फाग्लाद्राय सुमित हामा बे फाग्लाद्राय नांदों नै मिनिबाय ओमफ्राय गाबबायबो सुमितआ माखो थांलै ओचपि ब्र मा मन्दिरा सना ओचपिखौ थांगोन थिन लाय सनानो ओचपि नोंखौ माबोरै होखारगासिनो मादे नै संसारा मादों आदा सना दोननोसै दे आं अके दे नों दोनदो ओमफ्राय अनामिका अनन थेंक इउ स' माच दे संसार थेंक इउ स' माच संसारफ्राव सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच साइली बाजै सन्जित ने आपको बीस मर गया बिजि मारेगा बोलाय बिजि मबाइलआव एन्सार नायनो लिरनो अके सारू मोरा संजय आके सारू लाइक डान करो सारू मोस्ट वेलकाम आरडिया मिनिबाय ओमफ्राय सारुनि बोला लाइक डान मोरी थेंक इउ स' माच मन्दिरा सना सरि ममि नामदों नै सरिनो नोंनि फिसानि समाय होनना बुंब्रा ओमफ्राय फामिया बुंदों निउ फ्रेन्ड जयनिं मी होनना बुंदों ना सारुना बुंदों हेल' हेल' सारुना हेल' मस्काम ओचपि ब्र क्या बिजी है ओचपि ब्र क्या बिजी है हाँ आरडिया होनदों हा ओचपिया होनदों सुमित ब्र हा साइलिया होनदों हा होनदों
नोंसोर एफा बुरजा दङ आं कमेन्ट फरायनायाव हास्लाबा मादों आं कमेन्टखौ फरायफोजोब्बाय एवरीवन कमेंट करो अभी आप लोग तो मुझे हार गया साइली तो हार गया मेरे से आप लोग का कमेंट हार गया सुमिरा माने मन्दिरा नानी बिमा बोरै खबरा बोरै सनादो नानी बिमा बोरै सनादो ना बोरै सनादो साइलिया नों फिल्टर चेंज करो मोरा संजीत साल्दी फिल्टर अच्छा है गुड है ओनली आपका सारू ने बोला फामे जी हेलो ज्वाइनिंग मी प्लीज बोला फामे ज्वाइनिंग हो जाओ सारू के साथ और दिने हाथ दिया है हाथ थैंक यू सो मच सुमित ब्रो संजीत को पूछो हमको मत पूछो नाम बायनो बिया आरदियानो मोरी नों साइलिया हास्राय हम हामा आंना दाना हामा आंना ओके ओमफ्राय जोंना साल्टिया मा बुंखो मन्दिरा गाबनालै गाबना इसोर फाग्ला गोजालै ओमफ्राय मन्दिरा सना थांबाय नामा नों बिमानो दङ नै सारुने बोला कि बेटा को पारा रही हो अच्छा बेटा अच्छा से पढ़ो अच्छा से मतलब एकदम डॉक्टर इंजीनियर करना पड़ेगा सारू आपका बेटा को डॉक्टर इंजीनियर एचपी संजीत पागल हो गया हाँ पागल है समायना दंलाय नै बखि आसोनो नादा आरसोना मन्दिरा सना मा खबर होनदों नै सुमिता जोंना अनामिका अननन एचपीया मा होनदों सुमित न' निबार नों मम्मी जायाना आंसो मामि जायो होनना बुंदों नै कौन बनेगा मंदिरा का हस्बैंड कौन बनेगा करोड़पति कौन बनेगा मंदिरा का हस्बैंड सुमित या एचपी बोलो बोलो जल्दी से राज्य हकलक मैसोखा इंजेक्शन लाखी संजीत पागल हो गया है एचपी बोल रहा है मन्दिरा ओमफ्राय खबरा हामालै सुमिनदों एचपी ना मिनिबाय जोंना मन्दिराया खारजोब्बाय माथो सानैल'सै सोर सोर दं दे आंबो दोननोसै एभ्रिवान गाइस जोंना आर डि अन थैंक यू सो मच साइलिनी हास्राय मन्दिरा माई किसी को भी नहीं जाएगा किसी का सभी नहीं जाएगा मन्दिरा मेरे साथ आएगा फामिया मा बुंखो सारुना साबधान 619 रिटर्न मी बोल रहा है सारुना रिटर्न करो फामी को फामी आपको सावधान किया है सुमेंदी बोला मानो मंदिरा खिनावदों एचबिया बुंदों साइली हाँ पागल हो गया मे नामदारना ओमफ्राय अनन आरदि मन्दिरानो ओरैनोलै नामदों सारुना रिटार्न मी बोला फामिने साल्थायनो बोला एचबि ब्र लादो नोंनो नामदों एचबिया जोंना साल्थाया जेनबाय एचबि नों देरहासिगोन होननाय मोनबाय नोङो अनामे अन सालिने बोला हा एचबि बोला हे ओमफ्राय दिबाने बोला आरदि साबधान कमेन्ट चेक आरदि बिबाने फामायने बोला मन्दिरा नोंखौ साफ खालामबाय रिटार्न हरदो होनदों ओमफ्राय मन्दिरा रिटार्न हरदो फामायनो मन्दिरा सना होननानै जोंना सुमित साल्थाया गाबबाय ओमफ्राय जोंना सारना बोला ओइ संजीत मुझे भी सपोर्ट करो ना करने को बोलो प्लीज मैं भी सभी को बिजी हूँ इसलिए सेटिंग नहीं करा ओके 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 एवरीवन गाइस देखो हम लोग का सारो है सारोना है सारोना को सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस प्लीज सारोना है सारोना के साथ एक दूसरे के फ्रेंड हो जाओ सारोना के साथ फ्रेंड हो जाओ थैंक यू सो मच बिबा नामदों आरदिया ओमफ्राय अनामिका अन साइला नामदों अनामिका मन्दिरा प्लस सुमित प्लस एसबी प्लस मोरा संजीत गुलु गुलु हा सुमिता मा होनदों मन्दिरा सना आई लाभ यू बुं अके खनसे नामदों साइली बाजे संजीत पागल हो गया होनना बुंदों टिपिया सनालाया मा होनदों फामे ब्लग नोंखौ आं साफ खालामबाय नों फामियाबो नोंखौ साफ खालामबाय मन्दिरा ओमफ्राय द्र जाबाय सारना रिटार्न मी बोला सारना देखो आपको फामे ने साफ किया है सुमिता बा बुंदों साइली बाजे नामदों हास्रा है रेबेला लाइक डान ब्र थैंक यू सो मच रेबेल थैंक यू मस्ट वेलकाम रेबेल नों बहानिमोनलाय खोन्थाहरलाय रेबेल बेनिफ्राय जोंना अनामिका मा होनदों अन थैंक यू सो मच ओके थैंक यू होनदों जोंना माबाया थैंक यू नामदों फामिया एचबिया नों साइली बाजै नामदों सारु नामदों फामे ओके नामदों साइलिया नों संजीत मिलदों ब्लू ले लो नो ओके फिर मैं आपको ब्लू ले लिया है
साइली प्लास ओचबी हा साइली प्लास ओचबी प्लास सनजित प्लास सुमित होननानै मिनिबाय जोंना रेबेल होनदों हाय मन्दिरा ओचबी हाय अके अके थेंक इउ स' माच बिबा सापर्ट होनो थेंक इउ स' माच सब गासिबो मन्दिरानि खिथुआवनो खारजोब्बाय ओमफ्राय मन्दिरा होनना मिनिबायनो ओमफ्राय ओचबियाबो गाबबाय मन्दिरा होननानै ओमफ्राय आरदिया अन साइली बाजै मन्दिरा सुमित हे ओचबी नै मरा होनना बुंदों बिबानि बोला अन थेंक इउ स' माच बिबा मन्दिरा होनदों हेल' रेबेल ओमफ्राय साइलिया अनामिका अन साइलियानो सनजित प्लास मन्दिरा गुलु गुलु स्किबार अनामिका अन आरदि अन अनामिका अन मन्दिरा साइली अनामिका प्लास सनजित बोला साइलिने ओमफ्राय साल्थे मन्दिराखौ मोनब्ला लागाव लागाव मन्दिराखौ मोनब्ला लागाव मोन आं सयथिबो जानो हायै साल्थे ओमफ्राय साल्थे प्लास मन्दिरा ओमफ्राय ओचबी प्लास साइली गुलु गुलु होनना बुंदों हा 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 साइली बाजै ऐसा बल' होनना बुंदों हा ओमफ्राय आरदिया होनदों हा होनना बुंदों आरोना अ होनना बुंदों अ सुमित प्लास मन्दिरा गुलु गुलु होननानै साइलिया मिनि आरोना ओचबिया मा होनदों साइली मन्दिरा ओचबी गुस्सा हो गया साइली तेरे को अभी कान के नीचे बजेगा बोल के औका तू कान आ आ ऐसा होगा तो साइली मार खाएगा ना ओचबी के साथ भाई अनामिका प्लस संजीत प्लस ओचबी बोला ओए ऐसा नहीं है और साइली ओनली पढ़ो संजीत प्लस अनामिका ओनली इसके बाद मंजरा ने बोला ओचबी साइली को ला ना ओचबी साइली को ला साइली को साइली साइली प्लस ओचबी बोलो सभी लोग साइली प्लस ओचबी जिंदाबाद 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 साइली ने बोला संजीत पागल हो गया है हाँ मैं पागल अनामिका अन थैंक यू सो मच ओमफ्राय साइली बाजै गुलु गुलु मीनिंग व्हाट साइली गुलु गुलु का मीनिंग क्या है बोलो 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 पूछ रहा है आरडी ने अनामिका प्लस संजीत ओचबी बोल रहे नहीं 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 ऐसा नहीं साइली प्लस ओचबी बोलो अनामिका अन साइली प्लस ओचबी हाँ साइली प्लस ओचबी साइली प्लस ओचबी होगा इसके बाद अनामिका अन थैंक यू सो मच ओमफ्राय थर्ड साइली बाजै ऐसा मत बोला फट जाएगा मेरे से मन्दिरा नाम ओचबी ने बोला मन्दिरा साइलिया हाबा जानायसो बाजैसो जायो फाग्लि सना नोंसो आंनि नङाबा थैनो थांगोन आं मिथिखा होनना बुंदों ओमफ्राय साइलिने बोला संजीत को पता है आरडी संजीत पुसो होनना बुंदों मुझे पता नहीं साइली को पता है ओमफ्राय मन्दिरा मा होनदों अनामिका प्लस संजीत जिंदाबाद नहीं जिंदाबाद बोलो जिंदाबाद नहीं रे लंग लाइफ बेनिफ्राय संजीत माथा गरान ओचबी प्लास मन्दिरा जिंदाबाद जिंदाबाद साइली जिंदाबाद ओमफ्राय अनामिका अन ओमफ्राय आरदिया होनदों नों बुं साइली साइली टु बोलो जुनु कलिजा हाय ब्र मा खबर मोजां मोजां खबर हेल' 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 मोजां खबरा ओमफ्राय नोंना मा खबर जुनु कलिजा बुं ओचबी नोंखौ साइलियाव नांगौनो साइलिया नांगौनो संजीत प्लास अनामिका अके मदनी हेल' लाइक डान थेंक इउ सो माच मदनी लाइक डान थाखाय थेंक इउ मदनी अन ओमफ्राय आरदिया हेल' हेल' ओमफ्राय हाय कलिजा नों साइलिया एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन कौन है एवरीवन कमेंट 6 बार है प्लीज लंग लाइफ गुलु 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 किस किस मरा आरदि बोला बा साइलिखौ नायलाय रानखो खोनो मुर्गाबाद उल्था जाबायना माबा मा होनो मन्दिरा मुर्गाबाद ओचबी मन्दिरा जिन्दाबाद ओमफ्राय मन्दिरा सना नामदों जोंना साल्थि सुमिदा ओचबियानो मन्दिरा आंखौ रागा फोजोंबाय नों नामदों मदनिया होनदों आंखौ सिनायदोंना सिनायदों मदनि नोंखौ सिनायदों जोंना दुनाव माखो आंहाबो मोजां दे साहा लोंबाय नामा ब्र कलिजा आं साहा लोङा ब्र आं साहा लोङा ओमफ्राय जोंना मन्दिरा माखो आंनि
नङाखै नायनो लुबैदों दाना नोंनि रागाखौ नायनो लुबैदों ना दं ओइ उथबि नोंनि रागा नायनो मनिराया साइली आई नो बोल रहा है आदिने साइली बोला सुमित प्लस मंदिरा हंसराय कोकिला सुरगियारी हेलो हेलो गुड इवनिंग हेलो हेलो कोकिला हेलो हेलो कोकिला मोस्ट वेलकाम लाइक नहीं करो लाइक दान करो हेलो हेलो कोकिला ओमफ्राय साइलिया मानदों अनामिका प्लास सनजित लाभ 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 लं लाइफ अनामिका प्लास सनजित लं लाइफ बोलो इसके बाद सुमिता होनदों मन्दिरा ओमफ्राय सुमिता होनदों मन्दिरा अर्सबिया होनदों मन्दिरा नोंखौ नामा आंनि रागाखौ होनना मन्दिरा नायनो नामा नैनो उसबिनि रागाखौ सुमिता होनदों मन्दिरा होनदों सुमिता मन्दिरा होनदों दुनु कलिजिया बुंदों मन्दिरा मावजि हाय होनना बुंदों साइलिया बुंदों समित प्लास मन्दिरा किस किस राय हासराय सुमित बलगे हासराय मन्दिरा ने सुमिता मन्दिरा होनना बुंदों ओमफ्राय मदनिया बुंदों सुमित ब्लग लोगो जानांगौ नैनो माबाजों जोंना मदनिनो ब्लु होना होनांग र' मदनिनो ब्लु होबाय नुबाय दं मा होनदों नुबाय दं नोंनि रागाखौ होनना बुंदों ओमफ्राय मन्दिरा होनना सालथाया ओमफ्राय साइली फाग्लि मरा मा खबर होनदों दुनुआ सुमिता मन्दिरा होनदों ओमफ्राय साइलिया बुंदों थिग हे मरा कलिजा होननानै मिनिबाय जोंना साइलिया माबाया मन्दिरा मुर्गाबाद होनदों सुमिता मा होनदों मन्दिरा होनदों आरदिया अन ओमफ्राय जोंना मदनिया जि मिनिबाय आरो ना ओमफ्राय आरदि जोंना सुमिता जोंना मन्दिरा होनदों जोंना ओमफ्राय उथबिया मा होनदों हा अनामिका प्लास सुमित बोला आं दासो जादों साइली हास्राय सुमित मन्दिरा दुनु कलिजा हेलौ होनना बुंदों दुनु कलिजा मन्दिरा होनदों सुमिता मन्दिरा होनदों दुनु कलिजा माखो सरि दुनु कलिजा होनदों मा खालामदों मरा साइली फाग्लि होनदों ककिला मा होनदों ककिलाया नोंथां मा डिस्ट्रिक्टनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जोंना सुमिता मन्दिरा होनदों अनामिका प्लास सनजित किस बोला साइली ने ओमफ्राय सुमित ने मन्दिरा खाना बना रहा हूँ कॉलेज बोल रहा साइली कौन खाना बनाया अभी खाना बनाने का टाइम है क्या साइली तुम मोबाइल टूब रहा है साइली का हस्बैंड खाना बनाता है दोस्तों बेनिफ्राय आं बाथ' एलबि आनो दावराव दसे जाबावखौ खारनोसै आं खारा र' दसे दावराव जानांगौ बेनिफ्राय सुमिता मन्दिरा दुनु कलिजा मा खबर मन्दिरा मेव नामदों ओसपिया मा होनदों मन्दिरा सुमा होनना बुंदों ओमफ्राय सुमिता मा होनदों मन्दिरा होनना बुंदों साइलिया मा होनदों ओसपि प्लास कलिजा मन्दिरा मा होनदों साइलि प्लास ओसपि किस होनदों मदनिया मिनिबाय आरदिया होनदों आन्दायलांबाय ओइ बर' बबाव आन्दायखोथाय आङो फात्ता गैला ओमफ्राय सुमिता मा होनदों मन्दिरा सना र' होनना बुंदों मन्दिरा मा होनदों सुमित फाग्ला जाबाय खोमा होनना बुंदों ओसपिया मा होनदों सुमित केला मा नों बारजाबलै ओं सुमिता मानो बारजाब होनदों नै ओसबिया ओमफ्राय जोंना सुमिता औ नोंनि थाखाय मन्दिरा सना होनदों ओमफ्राय जोंना आं थांथ'नोसै दै आगै होनना बुंदों दे बेनिफ्राय ओसपि होननानै ओसपि ब्र' होनो जोंना सुमिता ओमफ्राय मोजां नङालै दुनु होननानै गाबबाय जोंना मन्दिराया ओमफ्राय ओसपिया मा होनदों सुमितसो ब्र' होनना बुंदों सुमितसो ब्र'नो साइलियानो बाय अल फ्रेन्ड थेंक इउ सो माच साइलि मजि सापर्ट होनो थेंक इउ एभ्रिवान थेंक इउ ओमफ्राय एभ्रिवान कन प्लिज कमेन्ट अनामिका अन थेंक इउ सो माच बाय मरा सन्जित साइलि ओके साइलि बाय लेफ्टि आचे बाय मन्दिरा मिनिबाय ना ग्लाब ग्लाबनो हा होननानै आंहाबो मोजां दे मन्दिरा दिनै एलबि खालामाखै नों नामदों आरोना मन्दिरा खालामदोंमोन रयो ओसबि कलेजा मन्दिरा खालामदोंमोन मन्दिरा मिनिबाय अनामिका अन मन्दिरा मिनिबाय अनामिका अन ओमफ्राय अनामिकाया हारबाय थेंक इउ सो माच अनामिका हारनायनि थाखाय आं एक्सेप्ट खालामबाय सुमिता मा बुंखो ओसपि ब्र' मन्दिराखौनोथ' नों लानो ना आं लानो ओसपि ब्र' होनना बुंबाय नै मन्दिरा मा होनदों होदो दहाय आं फैयाखैसो माथो दुनु होनना बुंदों गाबबाय ओमफ्राय अनामिकाया अन
on थाङो नामा उन्दुनो थांदो फांखाखौनाव on ओमफ्राय सनजितसो बाय सनजितसो बाय गुड नाइट अल माय फ्रेन्ड अके अस्बि थेंक इउ स' माच अस्बि रोजा रोजा साबायखर अस्बि नों मन्दिराखौ मोनथारथों आंनि आशिर्बाद मन्दिराखौ मोनथारथों बेनिफ्राय साइलि फाग्लि मरा एसएमएस थानो होनना बुंदों दुनुआ मन्दिरानि हायना गोनां मन्दिरा हायना गोनां महराव जाबाय दावराव दावसि सनजितनि एलबि स्क्रिमाव बाय जोंना सायलागाम लागायना होबाय जोंना नै जोंना माथो आरदियाबो सायलागाम रोंलाय आरदि बा सायलागाम रोंलै आरदिया ओमफ्राय मन्दिरा सना खैथायाव एलबि होदोंमोन सना होनना बुंदों नै सुमिता आंनि जायाफ्रामा हिन्दी रायलायनायखौ खोनागौमोन ना दुनु होनना बुंदों हिन्दी रायलायनाय खोनागौमोन दुनु जायाफ्रामा दहाय फैबा आरदियाबो जालाय एसे रावबाव होनना बुंदों सुमितसो ब्र आं लाया थाथ'दो बाट गाबोन नोंनिसो माबायदिया आंनि अराय समनि थाखै थांनायनि ओइ माबा अस्बि मा बुंलाबायखो रा अके अस्बि थेंक इउ स' माच अस्बि आं नोंखौ नेक्स्ट टाइम लोगो मोनलायसिगोनला अके सि इउ एगेन फिर मिलेगा आरदिया बिनिबाय आरोना अस्बिया मा होनदों लागाव बङाइगाव आम्बागाव लागाव बङाइगाव नङा लागाव बङाइगाव मन्दिराया मा होनना बुंदोंलाय मा जायगामोनलाय मन्दिराना ओइ रोङासै आङो ए नियाखै माथो आं मन्दिरा मावजि होनना बुंदों अस्बिया गेमाव फा होनदों अनामिका अन फर्टायाव सुमिनारा फर्टायाव होनदोंलै बे मन्दिरायाबो फर्टायाव होना होबाय मन्दिराना ओमफ्राय सुमिता होनदों 4 PM नामा मन्दिरा सना होनदों लागाव दारागाव दारागाव नङा लागाव मा होनो लागाव बङाइगाव मन्दिरानि न'आ मा जायगामोनलाय ना बाक्सा बरमा एम्फौ आरदि सायलागाम लागाव आरदि एडभार्टाइस होना हो आरदि सायलागाम टां मन्दिरा होनदों होदो आं फर्टायाव इयाव होनना बुंदों फर्टायाव होदोंमोन होनो आरदिया होनदों लागावना हो लागावना हो आरदि वाव सुमित होनना बुंदों ओमफ्राय जोंना सुमित आं नामा सार्च खालायनानैसोलै आसोलफोर अके आं नेम सार्च खालामनानैसो अके सुमित ब्र अके अनामिका अन थेंक इउ स' माच ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लागाव बङाइगाव ब्र बाय आं मार्केट थांनोसै अके कलेजा थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थेंक इउ कलेजा थेंक इउ ओमफ्राय आरदिया मा होनदों मा होनो सुमित होनना बुंदों अनामिका अन ओमफ्राय देबरजि लाइफ स्टाइल हाय देबरजि हाय हेल' लाइक थेंक इउ स' माच देबरजि थेंक इउ लाइक थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना मा होनना बुंगौ फाग्ला सनजित मस्ट वेलकाम देबरजि मस्ट वेलकाम गुड इभिनिं ओमफ्राय फाग्ला सनजित ओंखाम संनोसै आं दाना दे ओंखामखौ आरो मोजाङै सं गोसोखांलाबायनानै हालदैनि माबा संख्रिनि जायगायाव सिनि सापातनि जायगायाव माबा सापात होफ्लांलाबायनो आरोना केरासिन होफ्लांलाबायनो ओमफ्राय केसे होबाय मेथिगु ओमफ्राय बाय मन्दिरा मावजि सना नाम बुंदों कलेजाया केसे मेथिगु देबरजि मेथिगु बेनिफ्राय अनामिका अन ओमफ्राय सुमिता मोनदों आदि ब्र रावबो फोथायालै ओंलै रावबो फोथायना अनामिका अन बाय आदसा निकि सनजित बा अके आदसा ओमफ्राय दुनु मा मार्केट थाङा नामा दिनै दाना मार्केट थांसै नै अनामिका अनन जलदं मलदं जारि दं दाउसा मासे गां दं ओइ प्रानजित नों दासो सायलागाम होफैबाय माथो प्रानजितआ जोंना मैसोआ दे दुनु बाय गुड नाइट नांबाय ओमफ्राय
Sumira hono mondira abu experience khalaya adi nana accept khalaya narna aglar experience गोनांसो होननानै फरायसिगोमोन अनामिका अननन सुमित सेम प्रब्लेम नादोंलै आंनाबो सेमब्रा आंबो सेमना नोंसोरजों आंबो दङ बेनिफ्राय नैबे दारि थानाय नायनांगौ राव फसायानो नैबे दारिखौनो ओरै क्ले हाख्लागोन आं मालाबा ब्लू दो लोग सपोर्ट करना ओके ओके देवर जी आपको मैं ब्लू देता हूँ बेनिफ्राय अनामिका अननन लाइफ स्टाइला ब्लू दो गया दे दिया ओमफ्राय जोंना ओत्सबिया मा गाबखौ मन्दिरा सना बारा लाइन लानाङा होननानै गाबबाय नै बायनानै ओमफ्राय दुनु कलेज जादों मन्दिरा सना माबा नांगौ नामा फाग्लि होनना बुंदों नै मैसो हारिनि मैसो हारि लं लाइफ लं लाइफ लं लाइफ ओमफ्राय आंबो ब्लडनोसै गाइसमोन दे मन्दिरा दे ब्लडदो नोंबो दे ना मन्दिरा ब्लडदो नोङो मैथाजों एम्बु ओमफ्राय बाय बाय होनदों सुमिताबो दे ओमफ्राय माय मेरी न्यू चैनल है मेरा और टू मोनेटाइज चैनल है वो अच्छा देवर जी अच्छा देवर्जी अनन थैंक यू सो मच आरडी अनन आरडी अनन अनामिका अनन ओम नमः शिवाय ओके ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अनामिका अन मैसो हारियावसो भट होनांगोन लैसुन एकदम मैसोनि सिम्बल बानायसै बिदि मैसोनि सिम्बल मे बोरैबा गाबो मैसोआ बोरै गाबोमोनलाय प्रान्जित मैसोआ अनामिका अन जय श्री कृष्ण जय श्री राम देवर्जी जय श्री राम ओमफ्राय अनामिका अन मन्दिरा मिनिबाय अनामिका अन देवर्जी अन थेंक इउ सो माच अनरायलायग्रो थेंक इउ प्रान्जित मैसोआ माबायदि गाबोमोनलाय एसे खोन्थाहरलाय आंनो देवर्जी राम सिया राम जय राम सीताराम देवर्जी सीताराम देवर्जी आपका चैनल मोनेटाइज चैनल को लेके आओ ना प्लीज ओमफ्राय आरडी आदों आरडी बसुमतारी अनन थेंक यू सो माच देवर्जी अनन थेंक यू सो माच लाइफ स्टाइल देवर्जी थेंक यू सो माच अयो बिदि गाबो अयो इदिनालै बोरैबा एसे बुजियाखैलै बोरैबा गाबोमोनहाय सापर्ट आरडी को सापर्ट प्लिज ओमफ्राय देवर्जीनो बोला हरे कृष्ण ओके राधे कृष्ण ओके थैंक यू एवरीवन थैंक यू कमेंट कीजिए कौन है मन्दिरा प्लस दुनु कलेजा वाव मन्दिरा प्लस दुनु कलेजानो ओमफ्राय देवर्जी अनन ओमफ्राय कन्टलं गाबो मैसो हिन्जावा कन्टलं नामा बेनिफ्राय कौन है प्लिज कमेंट कीजिए मुझे ज्वाइनिंग करेगा फॉर आईडी से रिटर्न करने का बोले एवरीवन गाइस हम लोग का देवर जी को सपोर्ट कीजिए देवर जी सभी को फॉर आईडी देगा बोल रहा है ओम नमः शिवाय ओके देवर जी को देखो एवरीवन गाइस हम लोग का देवर जी लाइफ स्टाइल को सपोर्ट कीजिए देवर जी लाइफ स्टाइल आप सभी को फॉर आईडी देगा थांजोबाय नामा प्रान्जित दिनैसो खोनाबाय लांनानै मिनिबाय जोंना ओमफ्राय देवर्जी कलेजा ओम नमः शिवाय नाम दाना ओम नमः शिवाय नों ओके नाइस लाइफ थैंक यू देवर्जी थैंक यू सो मच देवर्जी लाइफ स्टाइल थैंक यू अनामिका अनन थैंक यू सो मच अनामिका थैंक यू एवरीवन गाइस थैंक यू सपोर्ट करते रहने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे हे बोल रहे थैंक यू सो मच थैंक यू देवर्जी थैंक यू राधे देवर्जी राधे देवर्जी ओमफ्राय अनामिका होनदों अनन थैंक यू सो मच आरडियाबो अनन ओमफ्राय सोर थांखो सोरबा कमेन्ट हाइड जाबाय बेनिफ्राय अनामिका ऑन आरडी ऑन न्यू फ्रेंड ज्वाइनिंग करो बोला जो नया है देखो हम लोग का देवर्जी लाइफ स्टाइल के साथ फ्रेंड हो जाओ देवर्जी लाइफ स्टाइल बहुत अच्छा है देवर्जी के साथ एवरीवन गाइस प्लीज कौन है प्लीज कमेंट कीजिए सपोर्ट कीजिए देवर्जी को देवर्जी ने बोला ओम नमः शिवाय हरे कृष्ण हरे राम बुद्धा कभी की धाम नांबाय जोंना प्रान्जिता
बेनिफ्राय आरदिया अन थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो दे कमेन्ट बेनिफ्राय जोंना बेसे दम सोलाय प्रान्जिना बेसे दाम सोलाय प्रान्जित नाम दिनै অনামিকা অননন আমার ভুল হয়েছে আদি নামदों नै আমার ভুল হয়েছে আদি नामिनिबाय बेनिफ्राय ओइ नामदों आरोना जोंना अनामिकाया ओमफ्राय आरदिया मिनिबाय आरोना ओमफ्राय अनामिकायाबो एस अननन आं दोननोसै नामा दे सोर बुङो साथाम दंबावो अनामिका अन Skiba Onamega on everyone guys please comment खालामदो दे because syukur Ali Nara because nama बोरै रायज्लाय सरालिया आरदि on Onamega on फ्रान्जिदा बिराद डेन्जार मैसोआरिया बिराद डेन्जार जामारोलै मिथिया एकदम साननाय हनायानो बेलेग जाखायो मैसोआरिनिफोरा बिकज आन्दायलाय नामा इंलिसनि रोङाफ्रा मानो अनामिकाया अन सोरनिबा कमेन्ट हाय जाबायलै सिबाय कमेन्ट हरासै सिबाय कमेन्ट हरासै दाना लै मा जाखोथाय मिस इउ अनामिका होनदों नै ओइ मा सोरनि कमेन्टआ हाइद जाबायलै सोरनिलाय हमनायासै आं सोरबा कमेन्टखौ नुवासै आङो हाइद जाबाय थादों नै मिस इउ मिस अनामिका साब दिलु रिटार्न दिबा कालि नाना अनामिका साब होबाय नों देबरजिया नों देबरजिखौ गाबोन होदो थांजोबबाय माथो गासिबो दोननोसै दे होमबालाय थैंक यू सो मच एवरीवन सभी को थैंक यू सो मच दिल से थैंक यू सो मच करता हूँ मैं अभी मैं एलबी बंद करेगा एवरीवन मिस अनामिका सब दिबो रिटर्न दिबा काली नाम दं ओके रिटर्न दिबो अनामिका टेंशन लेना चाहिए ओके आप दे बाय बाय जोंना माबाया प्रान्जिता मा थांखो दा प्रान्जित थैंक यू सो मच रोजा रोजा साबायखर प्रान्जित नों बहा थांखो प्रान्जित बहा थांखो गैया प्रान्जितनि कमेन्टखौ नुवासै सोरबा हाइड खालामबाय नामा प्रान्जितखौलाय on thank you RD thank you so much देवरजी लाइफस्टाइल thank you so much सभी को थैंक यू सो मच फिर मिलेगा सी यू अगेन बाय बाय मुझे सपोर्ट करने के लिए दिल से थैंक यू सो मच ओके कॉलेजा मिलेगा नाम दं नाइस थैंक यू देवरजी थैंक यू सो मच